Seseorang dengan korban, lấy ăn à? Mày sẽ xíu good morning ada na? Light korban. Good morning Sarang. Thank you like like itu lagi. Sarbas saja. Yes, Berna. Avinas, hi Berna. Hi Avinas. Thank you. Kasih peluang yang bisa nampilkan. Thank you. सबको. Avinas hi. Monza hi बोला है. Hi. Like दे दो. Like नहीं दिया. अविनाश दास हेलो बोला है. हेलो. अविनाश सुंदर मुस्कान बोला. Thank you. Please like the video guys. Like the video सुना पर इसे दे. जो WhatsApp. WhatsApp no. WhatsApp. पैसे राङा दे माने आंजों सना मा ओंख्रि जाखो जिउ दिनै होनदों. बाजै सना दे. मा होनो ओंखाम जाथ'वाखै आगै. सोरां. उपजित समझो कहाँ से हो बोला. मैं इंडिया असम से हूँ. कौन लाइक मी दिया प्लीज लाइक करो. You Basra, I love you. Bazi Funandar na. Yes. Zageni dia mangke. Itu where are you from बोला है. मैं इंडिया असम से हूँ. जानवी मैं इंडिया असम से हूँ. प्लीज गाइस लाइक करो. कौन लाइक नहीं दिया. सोराङा जानांगौ. दाबो जायाखै नामा बाजै. उखैयाखै नामा बाजै जिउनदार ना. ओहो उखैथ'वाखै र' आगै. ओमफ्राय दा संना जागोन र'. हेलो गाइस प्लिज लाइक करो. सोर दं प्लिज कमेन्ट खालामदो दे. हेलो कौन है मेरे बेस्ट फ्रेंड में. ओमफ्राय सोराङा दे मावदो. ओमफ्राय जानायालाय आंबो जायाखै बाजै दाबो होनदों आरो ना. मर्निंनिबो जायाखै ना फुंनिबो जायाखै नामा सोराङा आगै. मिलिक लिडर ना. रमेश जा हाय आबुन बेरना. हाय आगै रमेश मा खबर.
Like today सोर like होआखै? Hello guys. प्लीज कमेंट करो कौन है मेरे लिव स्ट्रीम में। सोराङा जोंहा आङो फुङाव जेबो जाया बाजै सना होनदों आरोना फुङाव जेबो जाया आरोना उखैयाखै नामा होमबाथ' टाइमाथ' 10ता 10:30 जानोसै ना सोराङाखै रमेशा I am like Dana Bomb आरोना थेंक इउ रमेशा गै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड बिफामोनखौ गुड मर्निं बिमा होनदों आरोना गुड मर्निं बड'लेण्ड बिफा मा खालामदों रितुआ जोंहा पक्क मारि क्या बोला आसामा जोंहा मा डिस्ट्रिक्टनि सिस्टार होनदों आरोना चिरां डिस्ट्रिक्टनि आङो आसाम ओमफ्राय एम ब्रादारा जोंहा हाई गुड मर्निं सिस्टार अनलि फर लाइक बिजि होनदों ना दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे गुड मर्निं एम मुसाहारि ब्रादार जेबो नङा दे रितुआ क्या जोमावा आइ जोमावालाय मा गाबखो होनदों गाबखो ना माखो मानो गाबखो सुमिदरमाया मा खबर आगै जिउ होनदों ना खबरा दंथ'यो बिदिनो सुमिदरमा आंनिया नोंनियालाय माबोरै दं ओमफ्राय जोमावा आगैयालाय मा जाखोलै होनदों बड'लेण्डनि बिफाया आङो डिउटियावसो दं बिमा दे होनदों दे लाइक होदो दे होमबा डिउटियाव दंबा सोलाबाबा बड'लेण्डनि बिफा ओमफ्राय एम ब्रादारा मा आंखौ 6 लाइक दांदों ना थेंक इउ गोजोननाय थाबाय ब्रादार रितुआ रितु मतलब क्या लिख रहा है रे विकास आ गया गुड मॉर्निंग बाजेंद्र ना गुड मॉर्निंग आगे विकास महेशा जोंहा गुड मॉर्निं बा गुड मॉर्निं प्रीतिया हाय होनदों ना हाय प्रीति जोमावा नों अना आंखौ अनोलै अनो जोमावागै मानो अना जानांगौ जाखोना अनो बयखौबो अनो विकासआ जोंहा लाइक दान बाजेनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै विकास जोमावा लाइक दान होनदों आरोना थेंक इउ जोमावा आगै गोजोननाय थाबाय गिने नामा आंखौ हाय गुड मॉर्निंग मैडम जी बोला है हाय गुड मॉर्निंग गिनेना अन थेंक इउ जोमावा ओंखाम जादों बाजै सना होनदों ओंखाम जादों आरोना मा ओंख्रिजों जाखोबा जोमाव फुंनि जाबाय आरोना जोमाव आगैया हाय वीडियो ओके वीडियो ड्रा हाय बोला है हाय वीडियो ओमफ्राय जोमावा लकेल दाउ बेदरजों बिलाथिसो ओंख्रि बाजै होनदों आरोना गोथावानो माथो आरोना टेस्टि जोमावाहाय ओमफ्राय जोंहा वीडियो ड्रामा कैसे हो आप मैं बोला है मैं अच्छी हूँ आप कैसे हो बताओ
bây giờ Babu dolin pia mangela like done 6 okay like date hima bye okay and oze de bye bye bodolin ispa free tia mang kama free manang possible मा ओंख्रि संगोन होनदों र' ओंख्रिखौ मा ओंख्रि संजानाय जायो जों प्रितिबासो मिथिथ'आ आरोना निपुना हेलौ होनदों आरोना हेलौ हेलौ निपुन ओमफ्राय जा भिडिअ दमों का मा मैं भी अच्छा हो बोला है आप भी अच्छा है ओके चलो लिट लोल ओके लोलित मंग मुझे सेंड कर वीडियो आखिर आपका ओके आपका घर कहाँ है बोला है अच्छा मेरा घर आसाम में आसाम बङाइगांव विकास आ गया हेलो हेलो वीडियो रहा का रहा कहाँ से हो बोला है आपको विकास ने ठाकुर हेलो बोला हेलो हेलो ठाकुर वीडियो ने क्या बोला सब्सक्राइब कर लो बोला है आपको सब्सक्राइब करना आप मुझे बोला ना सब्सक्राइब करने के लिए ओके ठाकुर गुड मॉर्निंग असम बोला है गुड मॉर्निंग ठाकुर हाउ आर यू मॉर्निंग डियर बोला मैं ठीक हूँ ठाकुर आप कैसे हो बताओ हाँ मैम बोला वीडियो ने हाँ मैम बोला है और मेरी वीडियो में मतलब मैसेज करके जाइएगा आपको रिटर्न करूंगी मैं ओके बोला आपको मैं एलबी रखने के बाद रिटर्न करूंगी बैसोराङा मानखौ बाजैनि भिडिअ कल फैदोंमोन बेखायनो नुवासै दसे सम सरि बाजै जेबो नङा दे मा होनो सोराङाखै हेलो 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 ठाकुर ने क्या बोला आपका मॉर्निंग कैसा है बोला है मेरा मॉर्निंग अच्छा है अच्छा गया है आज का मॉर्निंग ठाकुर कैसा खबर बोला है खबर अच्छी है मेरा आपका कैसा है बताओ अनुराग आजा हाय जाना हाय अनुराग वीडियो ओके डियर आजा हाय मेरना हाय डियर
Dia raga. Present aja among कोसा आप कहाँ से हो बोला है मैं इंडिया असम से हूँ प्लीज गाइस लाइक करो कौन लाइक नहीं दिया अच्छा जों थाबोदों नामा जों गेजेराव कमेन्ट आरोना थेंक यू कमेन्ट बाय आप नेपाली आप नेपाली हाँ कोनी बोला है मैं नेपाली नहीं हूँ ओमफ्राय जों अनदों आरोना थेंक यू hello guys नेपाली लग रहा है नेपाली जैसे लग रहा है बोला है और मैं नेपाली नहीं हूँ बोरो हूँ हेलो गाइस कौन है डियर अमंग काहम डे बोला है जब आ गया कमेंट करना जा थैंक यू हेलो कौन है गाइस मेरे लिस्ट में मिस्टर दीदमा हाय apa Suna ना हाय आ गई सुना मिस्टर दीदम जा खन्थाइ लोगो फैदोंना गुड मर्निं बाना गुड मर्निं खन्थाइ लोगो हेलो क्या कर रहा है हाँ ये बोला मा खालामदों लोगो खन्थाइ बैजा दैमारिया माखौ माहानि आब'आ होनदों आरोना आङो आसामनि आगै बङाइगाव दैमारि आगै गुलुआ हेल' होनदों आरोना हेल' गुलु ओमफ्राय खन्थाइया जा मागो भिडिअ एडिटसो खालामदों सिरिनो खालामगासिनो दंमोन होनदों भिडिअ ओमफ्राय खालामखांबाय नामा ना खालामखांथ'वाखै खन्थाइ दे खालामदोंबा आरोना ओमफ्राय जोंहा एमपिबिया माखौ दसे फैलायबाय बाजै सना दार्लिं दे आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय दे एमपिबि आगै ओमफ्राय जोंहा मिस्टारा आं सोर जाखो होनदों आरोना देलागोन नामा होमबा लाइक दानदों थेंक इउ ओमफ्राय जोमावा गैया अन ओमफ्राय मिस्टारा आं अनल'
खामानि मावदों दे अ दे मावबाय था जेबो नङा मा होनो मिस्टार ओमफ्राय खन्थाइया जोंहा मा होनखो जोबाखै बानायना दं आरोना जोबाखै जोबाखै बानायगासिनो दं आरोना बानायगासिनो आरोना दे महेशा मा होनखो you smile you look very beautiful बोला है थैंक यू महेश दिया रमन का खाना खाया है बोला खाना नहीं खाया है डियर आपने खाया है कि नहीं खाया है बताओ डियर खन्थाइ मंगो फुजाखौ बहा नाय फ्रेन्ड होनदों आरोना फुजाखौ जोङो थालिबाव खनसेल' थांनो मोनबाय मा होनो खन्थाइ लोगो दसेल' खुलुमनानै माबानानै फैबाय आरोना सोलाबासेनो खनसेल' जानो मोनबाय आरो नोंसोरलाय सानबैसे जाखो महेशा गोदान नामा होनदों आरोना जानोलै आंबो गोदान ना गोजाम जाखोथाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बेक टु बेक सापर्ट मी प्लिज गाइस पिन प्लिज गाइस पिन अच्छा पिन मारिनो थिनखो ना माब्रा दा माबासो फरायफ्लांनानै बेथालसो जालायगोन दे ओमफ्राय जोंहा दियारा मा होनखो मारिनो थिनदों ना मारिनो थिनाखैमोनलै ओमफ्राय जोंहा मा होनो दियारा मा होनखो मैं तो खाया है बोला आपने खाया है ओके ओमफ्राय जोंहा अनन्त आगैया मा होनखो लाइक खालामबाय आब' होनबाय थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय अनुरागा मा होनखो स' स्विट होनदों आरोना जोमावा अन थेंक इउ हाजोमा आगैया गुड मर्निं आब' होनबाय गुड मर्निं आगै हाजोमा थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आंनि लुसनाव फैनायनि थाखाय हाजोमा आगै ओमफ्राय मिस्टारा अके थेंक इउ बिखि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो फुजा जायाखै दुर्गा फुजा फासायनायखौसो नायदों होनदों फुजा नायजोबखै आरोना दुर्गा फुजा फासायनायाथ' नायनो मोजां जायोना जों नायासै आरोना थाङासै सिस्टर मेरे को ब्लू दे रखो तो मेरा कमेंट नहीं ओमफ्राय लाइक दान आब' होनदों ना थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय हाजोमा आगै ओमफ्राय दियारा मा होनखो हामबाय बोलाय हामबाय हेल' खन्थाइ लोगो हाजोमा आगै लोगो जादो आंजों होनदों मा होनो हाजोमा लोगो जानोनो खन्थाइ गयारिजों लोगो गैयाबा लोगो जादो अच्छा मेरा कमेंट नहीं जा रहा है इसलिए ब्लू दे रखो मेरे को बोला है हाँ दे दिया मैंने
अच्छा कमेंट नहीं जाता आपका कमेंट थांगानो बिना मा होनो खन्थाइ नोङो साब खालाम मा होनो साब खालामनानै कमेंट हरनानै दोन बे हरगोन बेयो ओमफ्राय जों फुजाया मा हेलौ होनदोंना हेलौ फुजा बिश्वजितआ मा खालामदों बाजै होनदों आरोना जेबो खालामाखै आगै बिश्वजित ओमफ्राय मिस्टारा हाजोमा आंनिखौबो चेक खालामलाय ब्र होनदों हाजोमा मा होनो मिस्टार अशोकनिखौबो चेक खालामनो आरोना हाजोमा आगै कमेन्ट फैयाबाबो साब खालामजागोन ना लं भिडिअआवबो कमेन्ट फैला नामा नोंना आंनाथ' सर्टआवसो थांला मानसिफोरना सोरनाबा भाई मंगला हाय कैसे हो बोला है मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो मंगल ने बोला ठीक हूँ बोला है कुकी ने क्या लिखा समझ में नहीं आ रहा दे कुकीज समझ में नहीं आ रहा कुकी मंगला ठीक हो बोला है खन्थाइया मा होनखो ब्लू अच्छा होबाय बोरै खालामजायो ब्लू होबाय आं खन्थाइ नोंनो दे खन्थाइ लोगो मंगला भाभी आप कहाँ से हो बोला है मैं इंडिया असम से हूँ मंगल अलेक्सा मंगल वेयर आर यू फ्रॉम बोला मैं इंडिया असम से हूँ अलेक्स फ्रॉम असम है असम इंडिया अलेक्स हेलो गाइस कौन है ओमफ्राय मंगला आं क'क्राझारनि बाजै होनदों आरोना मंगल सिं ब्रह्म अच्छा ब्रह्मसो मिस्टार अन मंगल सिं आं क'क्राझारनि होनदों आरोना अच्छा नों क'क्राझारनि आरोना बिया मंगो ब्रेकफास्ट जाखांबाय होनदों औ ब्रेकफास्ट जाखांबाय दिमुसारि ओमफ्राय जोंहा दीपकआ मिस्टार अशोकनि फिनखौ अच्छा मिस्टार अशोकनि फिनखौ बोखार होनदों आरोना बोखार बाल अच्छा नंगौ नामा डिस्टार्ब जादों नामा मा होनो दीपक आगैबावसो नामा Haber, okay. Haber, good morning, dear Rana. Good morning, Haber. Dipokआ जा मिस्टार अशोक सुनि नों होननानै मिनिदों आरोना मिस्टारा दीपक सोर नोंलाय सुनि होननानै मिनिफिनबाय जा आमिया मांगों डू यू सिंगल बोला है मैं सिंगल नहीं हूँ double ऐसा like done 21 dana thank you Habir Manko where are you from बोला है I am from बाद में खाऊंगा from in मैं असम से हूँ इंडिया असम से इंडिया जामन को बाजे जागोन आं बाबा
बेखौनो जागोन बाजै अबेनि जागोन आरोना आङो मा होनो आसाम बङाइगाव थांखो आं बाजै अबेनि एमबि आगै बिहरदों आं बिहरदों र' दीपकआ ओइ हा डिस्टार्ब सुनिया हा होनदों ए जाजायो दोन ओंखायनोथ' दोन जाजायो दोन ओमफ्राय दीपकआ जाहै दिनबायाना ओमफ्राय जों सनजितआ आदसा सनजित अय बोला है खन्थाइया जोंहा हाजो मा आगै साबसक्राइब खालामबाय दे होनदों हाजो मा आगै नोंखौ खन्थाइया साब खालामबायनो ओमफ्राय बेग हरफिनदो सनजित हेल' बोला है हेल' सनजित बताए मिस्टारा जोंहा आइडि हर दे दीपक होनदों आरोना आइडि हरनो नो दीपक मिस्टारनो आरबेरा जोंहा मांगौ ओके टेक केयार बोला है दीपकआ जोंहा मिस्टार अशोक सुनि बिके जालायबाय नोंना हाजोआवना लाइक दानदों आरोना थेंक इउ ओमफ्राय मिस्टारा थेंक इउ दीपक होननानै होनदों आरोना हाजोआ दिनै डिउटि गैयाना समबारना ओंखायनो हाजोआवथारना मिथिबाय आंबाबो बुजिबाय ओमफ्राय मिस्टार अशोक दीपकआ मिस्टार अशोक मा आइडि नांगौ नोंनो हा बै बिकेनियाव सुनि होनदों आरोना आं हरखांबाय हाय मा होनो दीपक एबार नों हरदोलाय ब्रा ओमफ्राय जों एमबिया मा होनखो चिरां मा गामि बाजै होनदों आरोना चिरां मा गामि चिरां बङाइगाव थायो दे आङो एमबियाखाय ओमफ्राय जों खन्थाइया लक्ष्मि फुजा जानो फै बिजिनियाव फ्रेन्ड होनदों थाङो जोङो खन्थाइ फ्रेन्ड खननैया थांखायो जोङो थांगोन दे ओमफ्राय जोंहा मंगला मा होनखो आं दिनैसो नुदों बाजै नोंखौ साबसक्राइबबो खालामबाय आं होनदों थेंक इउ मंगलसिं आगै गोजोननाय थाबाय दे दिनैसो नुदों आरोना दे मिस्टारा र' खामानि फोजोबना लाग्रोनि आं होनदों आरोना खामानि फोजोबना लाग्रोनो आरोना दे मा होनो मिस्टार दीपकआ बा बिखेया बा आंनो आइडि हराना नोंनो मोनथाम ना मोनब्रै हरबायना आङो हाजोआव दीपक हाजोआव ओमफ्राय जोंहा आमिया मा होनखो his face बोला ओमफ्राय जोंहा मिस्टारा दीपकआ बिकेसनि गस्लाया बोरो गस्ला हरबाय आं ओमफ्राय जोंहा मिस्टारा आं थांगोन दे बिके मिस्टारा आं थांनोसै दे बिके होनदों आरोना आं थांगोन दे बिके होनदों आरोना मोजां मिस्टारा मोजां खन्थाइया मा होनखो सोरबा गोदान दंबा लोगो जादोरा आंजोंबो होनदो दीपकजों लोगो गैया खोमाहाय ना दंखायोसो नामा खन्थाइ गैयाबा लोगो जादो दे ओमफ्राय जोंहा एमबिया होनदो आरोना ओमफ्राय दीपकआ बिबासो हरो नों बिबासो हरोथ' आरो बियावनो हरदों माथो नोंनोलाय मा होनो दीपक बियालासिनो हरदोंलाय ओमफ्राय जोंहा माबा where village of Assam मतलब आसाम से पूछ रहा है क्या रे रे मैं आसाम से हूँ आमी ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो लाइभआवबो कपिराइट फैयो नामा फ्रेन्ड होनदों जानोलै
माबाबा फैयो खोमा सल' हिन्दी सल'फोर बिदि खाथियाव दामनाय मानायबा बियो माने बे आं दायो होगासिनो नालाय एलबि ओमफ्राय बेयाव मा होनो साइडआव सल'फोर दामबा फैयो नामाथाय खन्थाइ लोगो फैयो खोमा मिस्टारा ना आंखौ लांफाया नामा दिके लांफायोब्रा मानो लांफाया बेलाय होनदो मिस्टार ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनगोन दिपकखौ आं साबस्क्राइब खालामखानायसो होनदों आरोना साबस्क्राइब खालामखानाय आरोना ओमफ्राय जोंहा एमबिया मा होनखो फुजाया जोब्बाय ना मैया होनदों फुजाया जोब्बाय दुर्गा फुजाया जोब्बाय एबार कालि फुजा सरि लोक्षि फुजा जानोसैलाय आरोना ओमफ्राय दिपकआ मा होनखो खन्थाइ दे सना साब खालाम होनदों आरोना साब खालामखानायसो होनोलै नोंखौ खन्थाइया दिपक ओमफ्राय TDP-आ मा होनखो बेसेबां बैसोनि बुरैबायलै आगै TDP आगै हेलो गाइस कौन है मबाइलालाय मा गोलैलाबायनाय जायाखैसै एमबिया मा होनखो आंबो थांगोन एबार लोक्षि फुजा नायनो होनदों थांफेराखैमोन नामा होनबा एमबि लोक्षि फुजा नायनो थांफेराखैमोन आरोना खन्थाइ लोगोआ मा होनखो दिपक बर' आङो दाखालैनो लोगो जाहरना कमेन्ट हरदोंमोन गावहासो खालामाखै खोमा होनदों ना दिपक खालामदोंना खालामाखै नोंनो कमेन्ट हरना दोनदोंमोन नो खन्थाइया ओमफ्राय जोंहा बिकासआ हेलौ हेलौ कैसा क्या लग रहा है हेलौ विकास ओमफ्राय जोंहा दिपकआ र' फन फैदों जिखे आंना एसे फन गाबोहाय बेना आयु दे रायज्लायग्रोनानै ला दे दिपक राबिया जा आइ लाभ इउ होनखौलाय एमबिया मा होनखो सिगां थांदोंमोन ओमफ्राय बोसोरनैसो जाबाय नुयिया होनदों बोसोरनैसो जाबाय आरोना नुयिया सिगां थांदोंमोन आरोना हेलो गाइस कौन है मेरे स्क्रीन में ओमफ्राय जोंहा खन्थाइया लोगो मागे एमबिखौबो साबस्क्राइब खालामनोसै आङो नोंबो खालामना होबा होनदों एमबि नोंखौ मा होनो नैबे खन्थाइ गयारिया साब खालामनोसैनो आरो खालामनोसैनो नों बे हरफिनबा शुभम मैं फेरी शुभम मैं फेरी गुड मॉर्निंग बोला है गुड मॉर्निंग शुभम ओमफ्राय एमबिया मा होनखो आदाखौ लाबो हायो बाजै फुजायाव आदाखौ लाबो हायो बाजै फुजायाव बेयो थाबासो लांबाय थायाबाथ' ओरैनो फैबासो लांबाय आरो ना एमबियालाय गैयाबा दहा होनदों ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि आगैया बिके बाजै लाइक दानबायना थेंक इउ आगै मा ओंख्रि आगै गोजोननाय थाबाय मिस्टार अन एमबिया जोंहा आंखौ खालामलायनाङा दे आं नोंखौ खालामगोन होनदों एमबिखौ मा होनो खालामनाङानो खन्थाइ ओमफ्राय नोंखौ खालामनोसैनो आरोना एमबिया ओमफ्राय जोंहा आंथंआ गुड मर्निं होनबायना गुड मर्निं आंथं ओमफ्राय जोंहा खन्थाइया 234 खालामना होबाय एमबिखौ होनदों नोंखौ खालामबायनो खन्थाइया एमबि आगै
सानसोराङा जोंहा मा ओंख्रि आब' होनदों आरोना ओंख्रि ओंखाम संथ'वाखैनो आगै सानसोरां ओमफ्राय जोंहा सन्दिपआ गुड मर्निं होनदों आरोना गुड मर्निं सन्दिप एमबिया जोंहा मा होनखो आदायालाय बहा थायो होनदों आरोना नोंदिया माने केमावसो थायो एमबि आगै ओमफ्राय मिलना लाइक दोनबाय थेंक इउ मिलना गुड मर्निं बाय गुड मर्निं रिजन ओके हाय होनदों आरोना हाय रिजन के मा होनखो कौन थाव क्या पूछा समझ में नहीं आ रहा किसान मान के जय श्री किसान बोला है जय श्री कृष्ण ओके जय श्री कृष्ण बोला है ओमफ्राय जा खन्थाइया बोराया फैया नामा फुजा नायनो बोराया जानोहाय फुजाखौ फैनो होनदोंमोन ओमफ्राय मा जायोथाय खन्थाइ लोगो मिथिया आरोना क्या बोल रहा है रीजन ने कौन पासा हो मतलब कौन सा पासा पूछ रहा है क्या रे रीजन जानू बोला है कौन सा पासा हो कौन सा पासा हो मतलब बोरो में बात कर रही हो जानू बोला है मिस्टर वन थैंक यू मिलोना वन थैंक यू शुभमा क्या आस पास थी हो क्या आपके आस पास बार की थी हो बोला है आप पास कोई नहीं है शुभम ओमफ्राय मिलन आगै अन थेंक इउ मिलना जा अन बाय मिलन थेंक यू ओमफ्राय खन्थाइ लोगो आं ओंखारथनोसै दे फ्रेन्ड होनदों ना दे मा होनो जागोन दे खन्थाइ बाय ओंखाम संनोसै होनदों आरोना दे संदो टाइमाबो जाबायना आंबो pesan kamu aperitivo pesan कौन सा जगह गुजरा है मैं आसाम में तो रहता हूँ शुभम ओमफ्राय मंगला माखौ मा ओंख्रि संखो हो बाजै होनदों संथ'वाखैनो बे मोनखो आदाया मायाव होनदों आरोना बाजै होनदों मा होनो नोंदाया SSB आव आरोना एमबि आगै
Sebelum kemarin आप अपना बेटे से मिला दो मतलब दिखा दो मतलब बेटा को दिखाने के बोल रहा है क्या रे सुबह मतलब जल्दी मतलब दिखा दो मिला दो मतलब दिखा दो बेटे से बेटा अभी खेल रहा है उधर शुभम ओमफ्राय इम्बिया मानखौ मोजां दे होनदों आरोना मोजां बे ना इम्बिया गैया 3K मानखौ हाय गुड मर्निं आ बुंदों आरोना हाय गुड मर्निं आगै 3K ओमफ्राय राबाया ओइ बिखे नों सोर हो आं सिनाया दे आं सोर माने राबा दा होनदों मा बानायनानै हरा नोङो मैया ओइ दाख्लैनो नेलबियाव थांसिनबाय थादोंमोन आरो नोंना ओमफ्राय थांदोंबाबो आंबो सोंनाय जायासैमोन आरो रोंहागौ दे नोंबो जादों ओमफ्राय मिस्टार ना थेंक इउ जाद बानायनो रोंगौ दे नोङो सोर सोरखौ बानायदों मैम आप क्या खा रहा है क्या आप कभी मध्य प्रदेश आप आया मध्य प्रदेश आया हो कभी बोला है ये देखो राइस ये देखो इसको क्या बोलते रे बता नहीं है मुझे मैं कभी नहीं गया मध्य प्रदेश में शुभम ओमफ्राय एमबिया सोर दं बाजै नोंस्रा होनदों जोंहा माने आंनि फिसाला ओमफ्राय आं दं आरोना एमबिया आगै ओमफ्राय राबाया लाइक दान सना ओंथि माइनाव होनदो थेंक इउ गोजोननाय थाबाय दे राबा दा ओमफ्राय जों सिनायथिया जों हाय होनदों आरोना हाय सिनायथि ओमफ्राय राबाया हा होनदों आरोना ओमफ्राय जों मा ओंख्रि आगैया हेलौ बाजै होनबाय हेलौ आगै मिस्टार थेंक इउ ओमफ्राय राबाया दिनै मोनसे मोजां हरबावदों दा मा होनखो माला नायहै आच्छा माला मेला ना माला नाहै होनदों आरोना मालाबा नाहै होनदों अके दा दे हरबावदों दे मालाबा नाहै होनदों मालाबा टाइम मोनबा दायो नायनोसै नोंबो थ'दो होनदो नोंबो थानांगोन ना नों गैयाबा मिनिगोन बोरै होनदो मानसिखौ नुबासो मिनिनो ओंखारोना जाद बानायो दे नोङो मा टाइमा मा होनो टाइम मोनलाबायो नामाब्रा राबा देलाय क्या सब्जी क्या बोला रे सुबह में क्या सब्जी असम खा लो इतनी कर हॉट हो बोला है असम का सब्जी अरे क्या पूछ रहा है रे शुभम ने ओमफ्राय जोंहा नोजोरा मा मेम मेम सङाखै अके माम सङाखै नामा बाजै होनदो ओहो संथ'वाखैनो नोजोराखै ओमफ्राय राबाया अ होनना मिनिदों आरोना मिस्टार थेंक इउ चिरां उदालगुरि लिरदों आरोना फेमास उदालगुरि लिरबाय जोंहा मिस्टारा ओमफ्राय जोंहा राजाया दीदी बोला है राजा रानी ओके दीदी बोला हेलो
Hi, Raja. Mr. Okay. Raja ya pin. Pin. Pin मारने को बोला क्या? Pin तो already है. Pin है. मोननै मार जायोना जायाखै मिथियालै आं. ओमफ्राय राजाया मान के जा ब्यूटीफुल दीदी ब्लू अच्छा पिन दे दो बोला. मैं ब्लू दे सकती हूँ बट पिन में तो ऑलरेडी है. हाँ? 2 पिन होता है क्या? मुझे नहीं मालूम है. 2 पिन होता है कि नहीं होता है? राजा ओमफ्राय मुनो जाबा बहा बेरायगोन नों बिखे खेवदों थिननो. मिनिनानै फैखादों. मुनु जाबा आरोना बेरायलाबायनोसै होनदो आरो मिनिथावथाव मुनु जानायाव बेरायो आरो सोरहाबा मिनिस्टारनियावबो सोंनाया ओमफ्राय दा बाबाया मा होनखो? औ उन्दुनाय समफ्राव बानायो रे होनदों. आदसा उन्दुनाय समाव बानायो आरो जारला फरथिक जालायसिगोन बे माबा एमजे लोगोनि माबाया मबाइला नोंनो भिडिअ बानाय हरनाया फरथिक जालायसै ना. राजाया फिन बोला है. राजा मतलब फिन में तो ऑलरेडी है बता 2 फिन मार सकता है क्या? मुझे नहीं पता. मतलब 2 फिन होता है नहीं होता है ना राजा. ब्लू तो मैंने दे दिया है. तो वो मामा के में असम का एक फेमस गाना सुना दो. ओ शुभम ने बोला असम का एक मतलब फेमस गाना सुना दो. अच्छा असम का बता नहीं रहे मुझे शुभम कौन सा गाना फेमस है. फिर कभी सुनाऊंगी. ओके शुभम. राजा मांग के ब्लू पिन बोला है. मतलब मैंने ब्लू दे दिया है. भाई राजा ब्लू दे दो ना बोला. दे दिया है. राजा ओके बोला. दाली हाय इंडियाना गेम ऊपर हरबाय. दाली किसनि नाम जाखोलाय दालियालाय. मिस्टार राजा आंनि पिनखौ बोखारदो दे ओंखि होनदों. बोखारबाय. बोखारबाय आं दे नोंखौ दे ओंखि होनदों. ओमफ्राय जोंहा चन्द्रमोनखौ आङो बनखौ नों सोर माथो सिल्लायो नहीं र'लाय चन्द्र राजा मोनखौ बोला रे चन्द्र राजा आतानि रे भाई दे. ओमफ्राय लाबाय र' दा जागोन आङो नेदोंना दा जागोन आं. राबाया जामानखि नोंनि दुखुआव आंहासो जा दुखु जाफाबाय मैया होनदों आरोना. नंगौ नामा राबा दा राबाय हा नंगौ दा होनदों आरोना. नंगौ दा होनदों आरोना. सुबुमा मेम बाय बोला है. ओके बाय शुभम. राबाया बिके सना ओंखि माइनाव जिउ माइनाव होनदों आरो. एक पीस तो खा लो. एक पीस तो खा लो प्लीज. दा जागोन आं र'. खारगुआ जामान के हेलो हेलो नमस्ते बोला है. हेलो नमस्ते खारगुआ जामान के हा हमने डाना खारगुआ सपोर्ट मी बैक दिन खारगुआ ने सपोर्ट मी बोला है गाइस. बैक दिनो सो बोला. सोनालिया हाय मेरना. हाय सोनालिया गई दिल्ली बाजा मांगो. हाय मैडम लाइदन बोला. थैंक यू दिल्ली लाइक देने के लिए. राजा जामा सोनाली साबधान डाना दियो
Sonali like done right. Mister Anang Gabiki Dang. That's why bisa kan acha. Bisa kan nè. Ayu. Vậy nào hồi con chào vậy nè. Salah hai dong khai hay à. Mà nè Mister. Lên cũng cái nào. Lên. Ngủ nào mà lấy. bây giờ Soumi आया हाय सितार बोला है हाय सितार Soumia राजा दिलीप साबधान बोला है राजा ने दिलीप साब किया है राजा ने गाबने भी नहीं खबाई ना मतलब खारगो ने क्या बोला ओके खारगो ऑन है थैंक यू उधर ठाला मोनगोन सा मोनाबा दolo थानाय नङा बे दिल्ली no bukan dolo ta nama moनगोन सा बाबा kalau tak hama dose dolo ta tentang kadang nama bukan Tip mang kelihatan san deh. Dulu kan ya, menurut lebih nama. Kamu mungkin sana nama. Untuk liba ham kabi तो कर्नाटक कर्नाटक मैडम ये बोला है क्या बोल रहा है समझ नहीं आ रहा है दिल्ली में डियर अमन थे डियर अच्छा डियर ने क्या बोला है या ना क्यों ना समझ हमरे सोनाली से अमन थैंक यू राजा अंदर ना थैंक यू राजा हम बाय सोनाली राजा से मिस्टर रोसक साबधान करना राजाया मिस्टार साब खालामबायनो नोंखौ माबाया मा होनो सानदेले आन्देबोने राजाया साब खालामबायनो आरोना मिस्टार अशोक साबधान बोला है राजा ने राबाया जा नों दाखौ नायहरब्रा आगै नुहुरा माखो होमबा होनदो नों दाखौ नाहरब्रा आगै होनदों नुहुरा होमबा हो होनदों नुहुरो रानदो आरो ओमफ्राय जोंहा राजाया मा होनखो राजाया मा होनखो खन्थाइ साबधान बोला है खन्थाइथ' गैया होगा ओमफ्राय जोंहा दिनेशआ गुड मर्निं बोला गुड मर्निं दिनेश सनालिया जा एलबि मालिक निउ साबस्क्राइबार बाय थेंक यू गोजोननाय थाबाय दे सनालि बेक नांगौबा कमेन्ट मा होनो कमेन्ट हरनानै दोन बेक हरगोन दे सनालि मिलना फिन आईडी जयन दान बोला है फिन आईडी मतलब मिलन को ज्वाइन करना है मिलन खकलारी को ज्वाइन करना है राजा दिल्ली मैडम जी आप दिल्ली को संगमा को सपोर्ट करना प्लीज बोला है अच्छा संग ओके मैडम अच्छा दिल्ली आपको सपोर्ट करना है ठीक है कमेंट करके जाइएगा बैग मिलेगा दिल्ली को संगमा अच्छा कमेंट मतलब मेरे वीडियो में कमेंट करके जाइएगा दिल्ली मैं आपको बैग दे दूंगी राजा राबा साबधान डरना और राबा साबधान बोला है राजा ने ओमफ्राय राबाया मा होनखो जाहाथे ओ बाबु सना फै डरना ओमफ्राय दिनेशा क्या आपने मुझे पहचाना बोला है सॉरी आपने मुझे याद किया बोला है ओमफ्राय राजाया मा होनखो साब रिटार्न बेक बोला है राजा ने ओमफ्राय राबाया मा होनदों इउटुबा हो बाबु होनदों इउटुबा हो बाबु हाहा होनदों आरोना
नोङो थांदोलायबाय मिस्टारा अनबाय राबाया ओमफ्राय जोंहा मांखो राजाया शुभम साबधान बोला है ओमफ्राय मिलना राजा रानी ऑल साबधान बोला मिलन ने राजा रानी ऑल साबधान बोला मिस्टर राजा राजा कमेंट नहीं आया है ब्रो बोला है और राजा मिस्टर अशोक कमेंट नहीं गया है बोला है राजा कमेंट दिया मतलब दिया कि नहीं दिया था राजा कमेंट नहीं गया बोला है मिस्टर अशोक ने ओमफ्राय जोंहा देरहासार आ गया हेलो बाज एंडर ना हेलो देरहागै राजाया मिस्टर अशोक साब रिटर्न बैक बोला है कमेंट नहीं गया बोला राजा मिस्टर ने राबा दे राजा कमेंट भेजो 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 राजा कमेंट भेजो बोला है अच्छा कमेंट दे दो बोला मतलब राबा ने राजा ओमफ्राय जोंहा मिलना मा होनखो देरहासार ब्र लोगो जादो दे होनदों ना देरहागै लोगो जानोनो आरोना मिलनजों राजाया जोंहा दीदी यू आर सो बिउटिफुल बोला है थेंक यू होनदो देरहासारा मा होनखो मैया आब' सुबिथाया मा खालामथिनामोन लाइ बाजै होनदों गावखौ साब खालामथिनदोंमोन ना नों खालामबाय नामा आगै देरहागै माबा नोंनो ब्लु होनो थिनबाय थादोंमोन नै दाबो दं नोंनि ब्लुआ देरहागै नोंखौ आंनाव ब्लु बिनो थिनबाय थादोंमोन आरोना मेब्लाया मा ओंख्रि बाजै होनदों आरोना संथ'वाखैनो मेब्ला आगै ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन आगैया आब' गुड मर्निं होनदों आरोना गुड मर्निं आगै चित्ररन्जन आगै फैबाय नामा आलासि जाहैनाया चित्ररन्जना दासो दै आब' होनदो जेबो नङा दे आगै चित्ररन्जन फंबाय ओमफ्राय मिस्टारा जोंहा राजा साबधान होनदों मिस्टर ने बोला राजा साबधान बोला है ओमफ्राय राजाया मा होनखो देरहासार साबधान बोला राजा ने देरहा अर्गानिकिया बोला हेलो नमस्कार बोला हेलो हेलो खारग हायना आगैया जोंहा गुड मर्निं आब' होनदों ना गुड मर्निं हायना आगै ओमफ्राय लाइक दानबाय थेंक इउ हायनास्रि आगै गोजोननाय थाबाय जा सुलुङा मा होनखो हाय मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया सावलुन खबरा मोजां होननाया सावलुन अके सावलुं ओमफ्राय नोंनिया माबोरै खिथादो दे सावलुं ओमफ्राय जोंहा क्राबादा जोंहा मा होनखो यू फ्रॉम आई एम इंडिया मेघालया बोला है मैं इंडिया आसाम से हूँ आप मेघालया से है ओके ओमफ्राय मिलना मा होनखो मेब्ला साबधान होनदों आरोना ओमफ्राय राजाया जोंहा चित्ररन्जन साबधान बोला है चित्ररन्जन आ गए राजा ने साबधान बोला ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो बाबु फै बानो आं होनदों इन्दारसो बाबुआबो ओमफ्राय नांगौब्रा बेनो नायग्राखौ ओंखायनो इदि खालामगासिनो ओमफ्राय दिल्लीया मा होनखो क्योंकि इसमें तो वीडियो नहीं है अच्छा क्योंकि इसमें तो वीडियो नहीं है मैडम लेकिन दिल्ली
के संगो में तो वीडियो है मैडम जी बोला। हाँ मतलब के संगमा इससे मतलब कमेंट दीजिए ना आप, मैं आपको रिटर्न करूंगी। दिल्ली चित्ररन्जन फंबाया आब' होनथारोना नांथालायबायसो औ बुंदे आगै ओमफ्राय जोंहा मिस्टारा बिके खेलजों सना आङो भिडिअ एडिटिं खालामनो दे ब्लु लादो होनदों आरोना दे मा होनो खालाम दे मिस्टार ओमफ्राय जोंहा ग्रोबां हे क्या दिक्कत दे मिस्टारा बाय बिके खेवदों खि होनदों आरोना ओमफ्राय राबाया माखो राव होलां हायनास्रि आंखौ होनदों राव होलां हायनास्रि आंखौ होनबाय दियारा जोंहा काहा गैया बोला है काहा गैया बोला ओमफ्राय जोंहा ओइसा माखो हाय ब्र ओइस ओमफ्राय हायना आगैया मानखो कारेन्टनि करियाननि खानायखौ हाखो आच्छा करियाननि खानायखौ हाखो लायनाय आदा बर' नोङो सेंग्राया खखाबनि दारिजों हेन्डसोम नुनायखाय आङो गोसो थोनो ना मानो सानबाय गुमै राभा होनदों आरोना आइनास्रि आगैया करियाननि खानाय हाखोलायनायजों होनबाय खखाबनि दारिजों ओमफ्राय जोंहा ओइसा मांखौ राडियो फ्रम ब्र बोला है मैं इंडिया आसाम से हूँ ओइस ओमफ्राय जोंहा नामखुम अरे आई लव यू बोला है हायनास्रि आगैया मानो आंनि भिडिअ नायाखै गुमै राभा होनदों हायनानि आगै माबा भिडिअखौ मानो नायाखैनो आरोना राभा ओमफ्राय जोंहा एसबि आगैया बिदि नायदो आरोना प्रमद आगैया हेलौ बाजै होनबाय हेलौ आगै ओमफ्राय जोंहा ओइसा मा होनखो आप कहाँ से है आप कहाँ से रहते ब्रो बोला है मैं आसाम बङाइगांव में रहती हूँ ओमफ्राय जोंहा ख्रबदा मांखो इयर इन John, I am a silk Meghalaya. I am a silk मेघालया बोला है मतलब आप मेघालया से है बोला ना ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो नोंथ' गोदान नोंथ' गोदान हगारदों हो र' दा नायगोन सना होनदों नों गोदान हगारदों दा नायगोन होनदों आरोना राभा आगैया हायना आगै मिलना जा चित्ररन्जन साब खालामबाय आं होनदों मिलना साब खालामबाय ना आगै नोंखौ हायनास्रि आगैया आङो सोरजों रायलायबावनोथाय आब' होनदों आगै सोरजों रायलायनो जाबायनो हायना आगैया जारला इदिबाथाय सोरजों रायलायनो जायो आरोना हायनास्रि आगैया होनदों गुड मर्निं दादा मिलन होनदों हायनास्रि आगैया गुड मर्निं दादा मिलन होनदों नाय ओमफ्राय मिलना अनदों ओमफ्राय देरहा आगैया जाबाय बाजै होनदों आरोना मिलना जोंहा मर्निं हायना मा खालामदों होनदों जोंहा मिलना मा खालामदोंनो सोंदों हायना आगै मेब्लाया मा होनखो आंजों गाज्रिलाय आंजों मेब्लाया होनबाय आंजों रायलाय हायनास्रि ओंखि होनदों आरोना रायलायलै ओंखि होनदों आरोना माबाया मेब्ला सिखारिया हायना आगै हायनास्रि आगै मानखो दं ओरैनो मिलन दादा अखा हादों होनदों आरोना दं ओरैनो अखा हादोंनो ओमफ्राय राजाया मानखो दिदि
दीदी देखने में आप नेपाली लग रही हो बोला है और नेपाली जैसा लग रही हो। ओके हायना गैया जा सोर सोर गोदान लोगो दं जयेन मी होनदोंना सोर सोर गोदान दं हायनास्रि बर'जों जयेन जानोनो लोगोफोर मिलना ए हायना मा ओंख्रि जाखो होनदों आरोना मा ओंख्रि जाखो होनो हायना आगै मिलना सोंदों आरोना हायनास्रि आगैया न्यू फ्रेंड जयेन मी प्लीज बोला है कौन नया है हायनास्रि बर' से जयेन हो जाओ ओमफ्राय मेब्लाया बोलो फाय बोला है मेब्लानो ओमफ्राय हायनास्रि आगैया जायाखै मिलन आदा दादा होनदों आरोना जाथ'वाखैनो आरोना मिलन दालिया जोंहा गल होनदों आरोना चन्द्रमोनखौ गाय मफि हाय गुड मॉर्निंग ओके चंद्रका राजा मन हायनास्री साबधान बोला है राजा रानी ने साबधान बोला है हायना आ गई ओमफ्राय जा ऐसा हाउ आर यू फ्रॉम ब्रो बोला है मैं आसाम है मैं इंडिया आसाम से हूँ मैं फ्रॉम आसाम है ऐस मिलना मा आंखो दाबो जाया हायना नानी होनदों दाबो जाया नामा होनो हायना नानी राजाया मा होनखो दाली देखा साबधान बोला है राजा रानी ने दाली देखा साबधान बोला है राबाया हायनास्रि सना होनदों आरोना जोंहा ब्रकेना अच्छा भाभी जी थोड़ा गुड मॉर्निंग थोड़ा गुड आफ्टरनून रे बाबा बोला है ऐसा है ब्रोकन देवर जी ओके थोड़ा गुड मॉर्निंग थोड़ा गुड आफ्टरनून ओमफ्राय हायनास्रि आगैया मा होनगोन राजा रानी मेन बैग रिटर्न कर दिया मैंने रिटर्न कर दिया लेकिन कमेंट नहीं गया बोला है राजा रानी हायनास्रि बर' ने आपको साफ किया है लेकिन हायनास्रि बर' का कमेंट नहीं जाता बोला है लेकिन साफ किया है ऐसा हो गया सबका मतलब कमेंट ही नहीं जाता ओमफ्राय जोंहा राजाया मा होनगो डु नट साबधान होनदों आरोना माबा राजा रानी ने ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो जल्दी कमेंट करो रे बाबा बोला है ब्रकेन ओके होनदों ब्रकेना राजा अच्छा भाभी जी मॉर्निंग का ब्रेकफास्ट हो गया है राजा क्या रे बाबा आपका बोला हाँ हो गया रे मेरा ब्रोकन देवर जी आपका अभी क्या कर रहा है बताओ ब्रोकन अमांग लाइक डन रे बाबा बोला है थैंक यू ब्रोकन देवर जी राजा अमांग ब्रोकन हियर साबधान बोला है राजा रानी ने ब्रोकन आपको साबधान बोला है मिलन अमांग ब्रोकन हियर साबधान बैक बोला है मिलनाबो साबधान डरना ब्रोकन ओमफ्राय अच्छा ब्रोकन हियर साबधान बैक बोला है बैक करने को बोला है ब्रोकन मिलन ने राजा मांगो राजा रानिया सब रिटर्न बैक बोला सब रिटर्न बैक बोला है राजा ने ब्रोकन ऑनलाइन है रे बाबा बोला है ऑनलाइन है ओके आई लव यू मांगो व्हिच इज योर नेम बोला है आईडी शेयर ना दे नाम को विश्व कवि है ब्रोकन मांगो ओके मिलन ब्रो हम रिटर्न करेगा रे बाबा ठीक है बोला ब्रोकन ने बोला है मिलन रिटर्न करेगा बोला है राजा मांगो आई लव यू साबधान राजा रानी ने आई लव यू साबधान बोला है राजा रानी ने आई लव यू राजा मांगो राजाया सरि राबा दे हा जा रोंखायोलै आंना हायनास्रि बिनानावा होनदोंना जा रोंखायोलै आंना हायनास्रि बिनानावा होनबाय जा राबाया जा आसाम लण्डन ना मा खालाम खबर बाजै सना होनदों आरोना खबरा आंना मोजांथ' नोंना माबोरै दं आसाम लण्डन ओमफ्राय जा खुबगौआ जा मा होनखो गुड मर्निं सिस्टार बोला है गुड मर्निं ब्रादर खुबगौ ओमफ्राय ब्रकेना मिलन ब्रो हम रिटर्न कर दिया है मिलन ब्रो हम रिटर्न कर दिया है रे बाबा कमेंट चेक करो बोला मिलन आपको ब्रोकन देवर जी ने रिटर्न कर दिया है कमेंट चेक करने को बोला है
हायनास्रि आगैया मा होनखो रोङाबा जायो गुमै राबा होनदों आरोना जोंहा हायना आगैया ओमफ्राय हायनास्रि आगैया मा होनखो आङो मा होनबावनांगौथाय आब' होनो हायना आगैया मा होनबावनो जाबायनोलै जोंहा आन्दायबाय आरोना हायना आगैया ओमफ्राय ब्रकेना मा होनखो जोंहा हाम अन हेरे बाबा बोला है लोगो गैयाबा नैबे ब्रकेनजोंबो लोगो जादेरना दंखायोसै नामा हायनास्रि आगैया ओमफ्राय जोंहा सावलुना मा सावलुं अके सावलुङा अबेनि जाखो नोंलाय नोंथांजोआ होनदों नोंथांजोआ होनदों आरोना आङो मा होनो आसामनि आरोना बङाइगाव ओमफ्राय जाहायना आगैया होनगोन मा ओंख्रि जानाय मिलना दादा होनदों आरोना मा ओंख्रि जानायनो मिलन दादा सोंदों हायनास्रि आगैया दा एमपिबिया मा होनखो बाय बाजै सना दार्लिं होनदों आरोना दे बाय बाय एमपिबि हायनास्रि आगैया मा होनखो खारलायबाय नामा ब्रा गुमै राबाया होनदों आरोना खारलायबाय नामा होनोलै मा होनो राबा दा माबा हायनास्रिया बुंबाय आरोना जिर'आ मा होनखो हेलो नमस्ते फ्रॉम नेपाल बोला है जीरो ने मतलब आप फ्रॉम नेपाल से है ओके थैंक यू मेरी विश में आने के लिए ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो हम अपी ड्यूटी में है रे बाबा बोला है अच्छा अपी ड्यूटी में है ओके हायना आगैया र' दे आब' 5 मिनिट दे हायना आगै ओमफ्राय जा मिलना मा होनखो हायना नानि दालि नाथुर फाजासोमोन आरोना नाथुर फाजासोमोन जोंहा मिलना दालि ओंख्रै ओमफ्राय जोंहा ब्रकेना अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा सावलुका जा मा होनखो मेरा काम की नहीं पड़ता है बाजे मेरा कमेंट क्यों नहीं पड़ता है बाजे आपका कमेंट तो पढ़ के आया है सावलुंग पढ़ा तो मैंने आपने नहीं सुना है क्या ओमफ्राय जोंहा ब्रकेना अनलाइन बोला है मेब्लाया मा माबेनि जाखो रायजोफोर सरि माबेनि जाखो रायजोफोर होननानै सोंदों आरोना जोंहा मेब्लाया सोर अबेनि जाखो आसाम लण्डना मा होनखो आंनाबो मोजां बाजै ओंखाम संनो सम जायाखै नामा होनदों ओंखाम संनोसै मा होनो आसाम लण्डन टाइमाथ' जाबाय 10टानिफ्राय 11टा अके ओमफ्राय जोंहा मा होनखो फिगिया जोंहा मा होनखो जोंनि बायदेव बोला है जोंनि बायदेव बोला ब्रकेना अन थेंक इउ मिलना अन थेंक इउ ब्रकेना इदि नायबाय आरोना ब्रकेननि ऐसा दिख रहा है ओके एसे माबासो थुदों डाली देखा ओके ब्रोकन ऑन है भिडिअ जों आंहा दासो होनदों आरोना जेबो नङा दे बेरदाव
Thailand okay Thailand Sonia Famang good morning beautiful my dear बोला है अच्छा सुमन अमन के हाय बाजेंडर ना हाय सुमन दिबरजे बिबनां ओमफ्राय जोंहा सुमन बिबनां ओमफ्राय जोंहा रहिमाया हेलौ आब' होनदों ना हेलौ आगै रहिमा ब्रकेना अन होनदों रहिमा आगैया लाइक दान आब' होनबाय थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा रहीमा लाइक डन ना राजा मान के सब रिटर्न बैक बोला है सबको रिटर्न करने के लिए बोला है राजा रानी ने बिरदावा मांक खुगायाव मा सोखो होनदों खुगायाव सिथाव सोदों सिथाव रहिमाया मा होनदों मा खालामदों आब' होनदों ना जेबो खालामाखै आगै रहिमा ओमफ्राय जोंहा सबिता गैया हेलौ आब' लाइक होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय जोंहा राजाया मा होनखो रहिमा साबधान होनदों आरो ना राजा रानी ने रहिमा साबधान बोला है ब्रकेना कमेंट बोला ब्रकेना क्या कलथं खालथां रे बाबा बोला है सिथाव जादोंमोन दे ओमफ्राय जोंहा सबिता आगै अनदों थेंक इउ MD ऐसा सुपर मंक कहाँ से है आप बोला है मैं इंडिया असम से हूँ ओमफ्राय MD ऐसा मंक वेयर आर यू फ्रॉम बोला है आई एम फ्रॉम इंडिया असम से हूँ मैं फ्रॉम असम है इंडिया असम से हूँ आङो बे आया मबाइलखौ मालाबा खावना लांबाय माथो आं फात्तायानो एसा खावबाय सानदोंमोन आङो र' ओमफ्राय जोंहा रहिमाया आब' आंनो ब्लु होलाय होनदों आरोना होबाय आगै माबा रहिमा आगै होबाय आं ओमफ्राय जोंहा MD ऐसा मांगो असम कहाँ से बोला असम बङाइगाव MDS ओमफ्राय रहिमाया मानखो अके राजा बोला है रहिमा ने ओमफ्राय सबिता गैया अन थेंक इउ नोजोरा जोंहा मानखो बाजैया मोजांथार होनदों आरो ना नंगौ नामा होनदो ओमफ्राय मिस्टारा मानखो गोबाबाय बेयावनो बबेयावबा आच्छा गोमाबाय आच्छा बेयावनो बबेयावबा हा होनदों आरो ना गोमाबाय माया गोमाखो मिस्टारनियालाय गोमाबाय माया गोमाखो सबिता रहिमा लोगो जादो दे होनदों आरो ना रहिमा लोगो जादो दे होनदों आरो ना जोंहा माबाया सबिता गैया सामसुमा जोंहा माखो हाय बा बोला है ओमफ्राय जोंहा ब्रोकेना मन गया अच्छा राजा रानी तुम्हारा कमेंट नहीं आया है रे बाबा तुम कैसा बैक करेगा रे तो कैसा बैक करेगा रे बोला अरे बे बाबा राजा रानी ने कमेंट थाङाखै नोलै बयनावबो ना मिस्टाराबो थाङाखै होनदोंमोनहाय नंखायना नंगौथाय सोर जाखो राजा रानी मतलब आपका कमेंट नहीं गया है बोला ब्रोकन हियर ने कमेंट दिया कि नहीं दिया बताओ राजा रानी बताओ कमेंट दिया कि नहीं दिया था ओमफ्राय जोंहा कमेन्ट थाङाखै आरो ना गालामाखैसो नामा बारायदोंना बारायाखै ब्रकेन आन्दाज गैया
आन्दाज थाया नामा ब्रकेन देबरजी ओमफ्राय जोंहा मेब्लाया मा होनखो सबिता सना अबेनि जाखो होनदों आरोना मेब्लाया सोंदों आरोना सबिता अबेनि जाखोनो मिस्टारा मा होनखो नागिरदो बेयावनो नागिरदो होननानै मिनिदो आरोना ओमफ्राय मिस्टारा मा होनखो सोरबा बिखे ओंखिखौ I love you हाहा होनखो मिनिबाय आरोना I love you नागिरदो आरोना आङो बे सबिता आगैखौ माबा नागिरदोंमोनलै थांखो ना माखोथाय मानसिफ्रा कमेन्ट फरायबाथाय जाया माथो र' आं साब बानायहरनो दै माबा सबिता आगै सेहेराया जामानखो नमस्ते बोला है सेहेरा ने नमस्ते सेहेरा ओमफ्राय जा ब्रकेना अन थेंक इउ अन होनदों आरोना सबिता आगैया रहिमा साबदान कमेन्ट थाङाखै आच्छा कमेन्ट थाङाखै आंना नोंनाव होनदों रहिम अके रहिमा होनदों रहिम नोंनाव कमेन्ट थाङाखैनो आरोना माबा सबितानिया ओमफ्राय साब खालामबायनो खिन्थु कमेन्ट थाङाखैनो ओमफ्राय दीपकआ मा होनखो कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ दीपक सिंह ओमफ्राय जोंहा मिस्टारा थाथ'दो आंखौ 18 थारिखआवसो लोगो मोनसिगोन बिखे होनदों अबेबा थाङो नामा न'आव थाङो आरोना न'आव अबावलै नोंनिया मिस्टारनिया सोंबावबायसो आरोना सुटि मोनदों नामाब्रा नोंहालाय माबा सुटि लाबाय आरोना अके ओमफ्राय जोंहा सबिताया मा होनखो सबिता आगै नोंखौ आङो साब खालामहरबाय दे भिडिअआबो जोब्बाय नै फार्स्ट भिडिअ मोनदांहाय ओमफ्राय जोंहा सबिता आगैया हेलौ मेब्ला सिखारि आं क'क्राझार नोंलाय होनदों मेब्ला सिखारि सबिताया क'क्राझारनिनो ओमफ्राय नोंलाय होननानै सोंदों आरो नोंखौ ओमफ्राय जोंहा दीपकआ कहाँ से हो बोला मैं इंडिया आसाम से हूँ आसाम चिरां अके बङाइगाव मा खिथाबावनो होनदो आरो मिस्टारा मा होनखो जोंहा रहिमा रहिमा आंजों लोगो जादो दे आं बेग हरगोन होनदों रहिमा मा होनो मिस्टारजों लोगो जादों आरोना बेग हरगोन नो मिस्टारा ओमफ्राय जोंहा दीपकआ अके बोला है इन्डिया अके इन्डियाना मा होनखो जोंहा बहानि बाजैया होनदों आरोना आङो मा होनो आसामनि आङो आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा दीपकआ मा होनखो इसमे ब्रकेना मा होनखो अन हेरे बाबा बोला है मिस्टारा आई एम फ्रॉम इंडिया आसाम क'क्राझार बोला है क'क्राझारनि नामा नोंबो होनदो ओमफ्राय जोंहा दे आच्छा माथो कमेन्ट थाबोबाय नामाब्रा अके आब' सना थेंक इउ होनदों आयु मिस्टार आइदि होनबाय आरोना ओमफ्राय सनासमि साना स्वामी मा होनखो हाय डियार बोला है हाय रहिमाया जोंहा मा होनखो जागोन मिस्टार अशक होनबाय रहिमाया सबिता गैया अके आब' सना थेंक इउ होनदों आरोना बानायहरबाय आङो र' दा बानायबावनि र' आङो ओमफ्राय जोंहा सावलुङा जोंहा मा होनखो हाय
अबेनि जाखो होनदों आरोना हाय अबेनि जाखो होनदों जोंहा इण्डिया सोरखौ सोंखो सावलुङा ओमफ्राय जोंहा इण्डियाया मा होनखो बाजैया बहानि होनदों आरोना आङो इण्डिया आसामनि आसाम मा होनो आसाम बङाइगाव मिलना जोंहा मा होनखो अनदों थेंक इउ लहिता जोंहा मा होनखो बबेयाव थायो होनदों आरोना लहित बर'आ बङाइगाव ओमफ्राय जोंहा ब्रकेना अन थेंक इउ राजाया जोंहा इण्डिया आर्मी साबधान होनदों आरोना राजा रानी ने इंडिया आर्मी साबधान बोला ओमफ्राय जोंहा मिस्टार मा होनदों मिस्टार आइकिया जोंहा मा होनखो हाय मे साजक मा ओमफ्राय साजक मा बोल रहा है ओमफ्राय दिदोमा जोंहा मा होनदों हाय बिबोनां सना मा खबर होनदों आरोना खबरा आंना मोजाङै दंथ'यो दिदोम गुमै नोंना मारै दं खिथादो दे ओमफ्राय जोंहा सानाव मिया जोंहा मा होनखो आब'आ बहुत सुंदर है आप बहुत सुंदर है बोला है ओके थैंक यू मिलना जा ऑन थैंक यू मिलन ऑन थैंक यू ओके अंखि सनाया जा लाइक दोनदोंना थैंक यू गोजोननाय थाबाय दे अंखि सना ओमफ्राय ब्रकेना अन थैंक यू रहिमाया जा साब खालामबाय दे मिस्टार अशोक होनदों साब खालामबायनो मिस्टार नोंखौ माबाया रहिमाया ओमफ्राय जोंहा अंखि सनाया मा होनगोन आङो नोंखौ एसे सिनायदों आबै होनदों आरोना सोरखौ सिनायखो आबै होनदों सोरखौ एसे सिनायखोबा माबायाबा ओंखि सनायाबा मिलना सोर लोगो गैया आंजों लोगो जादो होनदों आरोना मिलना सोर लोगो गैया लोगो जानो थिनबाय सबिताया ब्रकेन हियार साबधान प्लिज सरि बेक प्लिज बोला ब्रकेन नोंखौ साब खालामबायनो आरोना सबिताया ओमफ्राय बेक खालामथिनदों ओमफ्राय जोंहा मिलना मा होनखो रहिमा हेल' होनदों आरोना हेल' होनदों रहिमा हेल' होनबाय जोंहा मिलना ओमफ्राय जोंहा मिस्टारा कमेन्ट फैयाखै रहिमा दसे नेथ'र होनदों कमेन्ट थांलानो बिना ना सोर सासेनो कमेन्ट थांला कमेन्ट फैयाखै होनदों कमेन्ट थाङाखैनो रहिमा दसे नेथ' होनदों मिस्टार अशोकआ ओमफ्राय जोंहा सानक स्वामिया मा होनखो इउ आर फ्रम दियार बोला है फ्रम इंडिया आसाम है मैं आसाम से हूँ ओमफ्राय जोंहा रहिमाया मा होनखो हाय मिलन खाख्लारि होनबाय आरोना हाय मिलन खाख्लारि बोला है रहिमा ने ओमफ्राय जोंहा रहिमाया मा होनखो आब' मा ओंख्रि होनदों आरोना आंखौ सोंदों आरोना थारुनसो लेमनो लादों नै एसे फरायनानै माबा मोनसे बाथ्रा जानोसैनो ओमफ्राय जोंहा मा होनखो ब्रकेना ओके सबिता हम बेक कर रहा है रे बाबा ठीक है बोला है ब्रकेन ने बेक करेगा बोला मिलना जोंहा मा होनखो रहिमा लोगो जानोसै दे होनदों रहिमा लोगो जानोसै ना मिलना होनदों आरोना रहिमाया मा होनखो अके मिस्टार अशोक होनदों रहिमाया सबिता गैया थेंक इउ ब्रकेन हियार बोला है रहिमाया मा होनखो जागोन मिलन लोगो होनदों जागोन मिलन लोगो होनबाय जों रहिमाया मिस्टारा दसे ब्लु हरलाय किउट ओंखि होनदों आरोना हरबाय आङो मा होनो मिस्टार ओमफ्राय जा सानवारा मा होनखो लाभ इउ डियार बोला है लाभ इउ डियार बोला ओके ब्रोकेन अच्छा भाभी जी हमको ब्लू दे दो रे बाबा बोला है क्या कह रहे हैं ब्रोकेन का दे दिया है ब्रोकेन लेबर जी ओमफ्राय मिलन अन है थेंक यू मिस्टार अन थेंक इउ मिस्टार चिरां थेंक इउ उदालगुरि थेंक इउ मासफात लिरदो आरोना ब्रोकेन अन थेंक इउ जोंहा इसिकाया मा होनखो हेलो सिस्टार हाउ आर यू डुइंग गुड बोला है
और मैं ठीक हूँ, आप कैसे हो बताओ। जा एसेसा मांखो माहानि आब' होनदों आरोना आं आसाम बङाइगावनि आगै बङाइगाव थायो आरोना ओमफ्राय साबि अके बेखौ मिस्टारा मागो रहिमा साबदान दाना साब खालामबायनो ना रहिमा रहिमा साबदान भाई मोहना मांखो वेर आर यू फ्रॉम आसाम है मैं आसाम से हूँ अच्छा ब्लू लादो होनदों लाबाय दे ब्लू लादो थांदो फिन आइडिखौ बोखारदो बिके होनदों ब्लू लादो होनबाय आरोना लाबाय दे ओमफ्राय रहिमाया आंना कमेन्टआनो लिरजायासै मिस्टार अशक आं साब खालामबायनो रहिमानिया कमेन्टआ लिरजायासैनो आरोना ओमफ्राय साब खालामबायनो मिस्टार अशक ओमफ्राय जा एसएसआ मा होनखो नोंनि बोराया मा खामानि मावो होनदों आंनि बोराया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना एसएस लाभ स्ट'रि अके ओमफ्राय जा केबिया फिन आइडिखौ बोखारदो बिके होनदोंनो बोखारबाय आं ओमफ्राय जा प्रन्जल मांखो हाय होनदों आरोना प्रान्जला हाय प्रान्जल ओमफ्राय जा सुकुनिया मांखो हाय होनबाय हाय सोरनिलै होनदो सोरनि आइडि जाखोलै रहिमाया मांखो मिलन खाख्लारि आं लोगो खालामबाय दि आंना कमेन्ट लिरजायासै होनदो मिलन मा होनो लोगो खालामबायनो नोंखौ रहिमाया ओमफ्राय कमेन्ट लिरजायाखैनो आरोना रहिमानिया कमेन्ट थाङानो आरो इन्डिया हेलो बोला है हेलो ओमफ्राय जोंहा सानस'मिया मा होनखोलै व्हाट इज योर वर्क वर्क मतलब क्या पूछा रे मतलब बोरो लैंग्वेज में बात कर रही है रे अभी ओमफ्राय जा केबिया ऑन है ब्रोकेना मांखो सबिता हम बैक कर दिया है रे बाबा कमेंट चेक करो बोला है सबिता आपको मतलब कमेंट सब कर दिया है कमेंट चेक करने को बोला है ब्रोकन देवर जी ने इंडिया मान कर रोहिमा बोला है एनडी ने रोहिमा बोला केबी मांग आं केबी ना बीके जाखो अच्छा हाँ मिनदे आरोना केबी ना बीके जाखो होनदों ना नामानो एखे खायसोंबाय नामा केबिया आंबोथ' दासो मोजां नायबावबाय होनदों आरोना ओमफ्राय महनाहाय होनदों आरोना सोर जाखो नोंबा बिके जाखो ना केबि जाखो होनदों महना जा हाय बोला हाय महन सबिता गैया केबि सापर्ट खालामदो होनदों आरोना केबि सापर्ट खालामदो होनदों आरोना सबिताखौ सबिताया जा मांगो थेंक इउ ब्रकेन हियार होनदों आरोना केबिया जा सबिता होनना मिनिदों आरोना फारसा मा फारस ना Kami kata sini napai deh paras. ओमफ्राय जा केबिया सबिता आङो सोर जाखो हो होनना मिनिदों आरोना सोर जाखो नो ओमफ्राय जा डिएना मांखो इउ आर मेरिड बोला हाँ मैं मेरिड हूँ मैं मेरिड हूँ केबिया सबिता आंनि एलबि
एलबियाव फै आइडि हरगोन होनदों आरो ना केबिनि आइडियाव सरि एलबियाव फैनांगौ आरो ना माबा हरगोन नो आइडि हरगोन नो सनस्वामी अमंग आप क्या काम कहा गया रे काम करता है बोला है मैं कुछ नहीं करती कुछ काम नहीं करती हाउस वाइफ हो ओमफ्राय जाव सबिता आं सिनायासै दे केबि इउटुब नङा नामा नों होनदों आरोना इउटुबार नङा नामा नों होनदों मिनिबा ओमफ्राय दिनानै इन्डिया मान गया आपकी कोई फ्रेंड है जी बोला है आपकी मेरी कोई मतलब आपकी कोई फ्रेंड है जी बोला है मतलब कौन सा फ्रेंड मतलब ज्वाइन करना है ना डीएन बताओ आपको ज्वाइन करना है कि नहीं ज्वाइन करना है कि नहीं करना है बताओ डीएन अगर आपको ज्वाइन करना है तो मुझे भी ज्वाइन हो सकती हो आप डीएन मेरी वीडियो में कमेंट करके जाइएगा आपको रिटर्न बैक दे दूंगी मैं ओमफ्राय सिंगेला मा होनगोन आदसा बाजै आङो लाइकल' होनो फैबाय दे दे आंबो मैगं लेमनोसैलाय टाइमा 12 जानोसैनो केबिया आङो इउटुब नङा सबिता होनना मिनिदों आरोना जाय केबिया ओमफ्राय रजिया आगैया लाइक दान आब' होनबाय थेंक इउ रजिया गोजोननाय थाबाय आगै सबिताया खयथायाव होयो नों एलबिखौ केबि होनदों खैथायाव होयो खिथाहरदो नै माबा सोंदों आरोना सबिताया सोंदों सबिताया आगैया मा होनो केबि सिंगेला मा होनगोन दसे सिसिल' दे बाजै होनदो दे ओमफ्राय र'खौ इसखौ आं मोनसे बुस्थु बानायग्रोनानै हरगोन र' आं बै मोनसे बुस्थु ओमफ्राय मिलना जामोनगो रहिमा बेग दान खालामबाय होनदों बेग दान खालामबायनो आरोना र' वैजा कम्पाया वेर आर यू फ्रॉम बोला फ्रॉम आसाम है र' आर्मिया मांखो जयश्री र' आं बै मोनसे माबाखौ साब खालामनि आं र' सोलायना हरखानायावनो आयु आंलाय मालाय उदियाव नांलाय बुलायखांलाय क्या बोलती हो रे तू इयाव लाथ' दे दसे दे ओमफ्राय दा लाबोफिन दे आं दा बानायगासिनो नांगौबो खिन्था दे इयाव जयश्री ओंखाय नांगो बोला आर्मी जय श्री राम महाकाल अच्छा जय श्री महाकाल बोला है आर्मी ने ओमफ्राय जा खान बाबा हाय सिनि साव केबिया हाय रजे सना आंनि जिउ होनदों आरोना केबिया रजेखौ ओमफ्राय रहिमाया मांखो आब' मेला बेरायाखै नामा होनदों आरोना मेलाखौ एसे दाख्लै बेरायहैदोंमोन रहिमा आगै ओमफ्राय जा खाना मानखो मस्त लग रही हो बोला है मस्त बाल अच्छा सॉरी सिंगेला मांखो जा ऑन बाय थैंक यू खाना मांखो कहाँ रहती हो बोला है मतलब मैं बङाइगाव में होनदों सिंगेला लाइक दान दे बिमा होनदों गोजोनबायना थाबाय दे सिंगेला गै रहिमाया अके मिलन खाख्लारि होनबाय आरोना सानु मिया जामांखो आप बहुत सुंदर है बोला है खाना मांखो जयन नहीं करना है तुम्हारी लेनी है जयन नहीं करना है तुम्हारी लानी है बस अच्छा लेनी रजिया मांखो केबि सोर जाखो होनदों आरोना जा रजिया सोर जाखो होनदों खाना मानगोन कितना मी ओमफ्राय जा इन्डिया मांखो मुझे एक गर्ल फ्रेंड चाहिए अच्छा रहिमा बोला है अच्छा हुआ मुझे एक गर्ल फ्रेंड चाहिए रहिमा बोला एनडी ने रहिमा मानखो आब' अनार ना थेंक इउ आगै केबिया सबिता आङो नेक्स्ट मान्थआव एलबि होगोन आं होनदों नेक्स्ट मान्थआव होगोन आरोना केबियाबो नेक्स्ट मान्थनिफ्राय होसिगोन आरोना ओमफ्राय जा इन्डिया मानखो इंडिया रहिमा यू आर मैरिड बोला पूछा है रहिमा आपको एनडी ने
you are married बोला पूछा मतलब डिप होगा सुन रहा हो रहे हो बोला है सुन रहे हो यार बोला है ओमफ्राय जा खिबिया मांखो रजे ओंखि आङो करिश्मा बसुमतारी होनदों आरोना करिश्मा बसुमतारीनो खिबिया सबिताया मानखो जा सिंगेल बय आगै लोगो खालामदो दे आंबो खालामसै दे होनदों सिंगेल आगै मा होनो सबिताया लोगो खालामसै ना सिंगेल बय आगै लोगो खालामदो ओमफ्राय गावबो खालामनोसै ना आरोना सबितायाबो जोंहा बिकासा गैया ओइ बेटा होनदों आरोना ओइ बेटा बोला बेटा भी मोबाइल मांग रहा है इंडिया मांगो मैं फ्रॉम गुजरात इंडिया बोला गुजरात से है ओके केबिया मांगो आंसो गोथै ओंखि सना होनना खिथादों नै केबिया आंसो गोथै होनदों नै ओमफ्राय गोथै ओंखि सना खिथाबाय आरोना ओमफ्राय खामफैया जा मांखो मेम आप अरुणाचल है ना असम है मैं असम से हूँ अरुणाचल से नहीं हूँ मैं असम से हूँ ओमफ्राय रजिया मांखो सोर करिश्मा जाखो केबि होनदों आरोना सोर करिश्मा जाखो आरोना रजिया सोंदों सिंगेला मांखो औ जागोन दे आब' सबिता होनदों आरोना जागोन दे आब' सबिता होनबा ओमफ्राय जा केबिया मांखो रजे गोथै ओंखि होनदों आरोना नै केबिया ओमफ्राय जा उरुबा हाय होनबाय आरोना हाय उरुब मिलना रजे साब खालामबाय आं नोंखौ होनदों साब खालामबायनो नोंखौ रजे माबाया मिलना ओमफ्राय जा रजेया केबि होनदों जा ओमफ्राय जा दुब्बाया हाय सिस्टार होनदों आरोना हाय ब्रादार दुब्बाय ओमफ्राय जा रहिमाया एनडि दे ठाकुर फ्रेम नहीं मैरिड नहीं बोला है रहिमानि सबिताया मानखो सिंगेल बय आगै साबधान ओमफ्राय कमेन्ट थाङासै दे आंना मोननै भिडिअ नायबाय आं होनदों कमेन्ट थाङाखैनो ब्रकेन आगै ओमफ्राय मोननै भिडिअ नायना हरबायनो सबिताना ओमफ्राय साब खालामबायनो आरोना केबिया मांखो मिलन ब्र रजे नों आइडि हरलाय ब्र होनदों केबिया मानखो मिलन ब्र रजेनो आइडि हरलाय होनदों आरोना मिलन नोंखौ मा होनो केबिया मा होनो रजेनो आइडि हरनो थिनदों आरोना मिलन आगैखौ रजेया मानखो मिलन दिनहैसो साब खालामदों आंखौ नों होनदों मा होनो मिलन दिनैसो साब खालामदों नामा होनो नों रजेखौ ओमफ्राय जोंहा ठाकुरा मानखो हाय कैसे हो आप कहाँ से हो आप जी बोला है ठाकुर ने मैं ठीक हूँ मैं असम से हूँ ठाकुर सिंगेला मांखो आब' सबिता आङो नोंखौ साब खालामबाय दे कमेन्ट चेक खालाम होनदों आरोना सबिता नोंखौ साब खालामबायनो आरोना कमेन्ट चेक खालाम थिनदों माबाया सिंगेला गैया राहुमेदा लोब हरबाय आरोना राहुमेदने ओमफ्राय जा केबियाव थेंक इउ मिलना जामांखौ रजे खालामदोंमोनदां सिगाङावनो होनदों रजे खालामदोंमोनदां सिगाङावनो होनबाय जा मिलना गैयाबो ओमफ्राय सिंगेला आब' रजे मा खबर होनदों आब' रजे मा खबर सोंदों आरोना जा सिंगेला गैया केबिया जोंहा बहा दङ हो गोथै ओंथि होनना सोंदों आरोना माबाया केबिया ओमफ्राय जा सबिताया मा होनखो थेंक इउ आगै आंबो खालामबाय दे सिंगेल बय आगै ओमफ्राय कमेन्ट थाङासै दे आंना होनदों सबितायाबो खालामबायनो आरोना सिंगेल आगै ओमफ्राय थेंक इउ होनबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट थाङानो बेना ओमफ्राय रजेया मा होनखो मिलन ओमफ्राय दिनैसो आरो मिलन होनदों आरोना जोंहा रजेया दिनैसो नामा होनो ओमफ्राय जोंहा मिलना मा होनखो आगै सिंगेल मोजां गाज्रि गेजेरावनो दङ नोंहालाय होनदों मोजां गाज्रि गेजेरावनो दङ होनबाय आरोना नोंहालाय सोंबाय रजेया गैया सिंगेला अके आब' सबिता जेबो नङा दे होनदों जेबो नङानो सबिता आगै मिलना मा खबर रजे होनदों मा खबर सोंदों आरोना मिलना रजे सन्जया हाय आगै होनदों आरोना हाय सन्जय ओमफ्राय जा केबियन ना थेंक इउ सिंगेला मा होनखो आंनाबो मोजांलै आब' रजे होनदों आरोना आंनाबो मोजांलै होनबाय आरोना माबाया सिंगेला गैया सबिताया अन होनबाय मेब्लाया जोंहा बाजै होनदों आरोना बुंदो दे बिबोनां सना
केबिया बिके रजे आइडि हरदे बिके रजे आइडि हरदे होनदो आङो दाख्लैयो रजेनो मोनसे ना मोननै बानायहरबाय आङो रजेखौबो रजेआखैखौबो बे मेन चेनेलाथ' बानायखानाय सिगाङावनो बाट आङो बै मा होनो मोननै हरबायदां आं रजेआगैनोबो मोननै केबि ओमफ्राय जोंहा मा होनखो मिलना सबिता दे 1K थाब खालाम होनदों आरोना सबिता 1K थाब खालाम होनबाय जोंहा मिलना ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो अन सिंगेला अन आरोना थेंक इउ केबियाबो अन थेंक इउ मिलना मा होनखो रजे आंनाबो बिदिनो होनदों मिलननियाबो बिदिनो आरोना ओमफ्राय जोंहा रहिमाया मा होनखो आब' थांथ'नोसै ओंखाम उखैबाय होनदो दे रहिमा आगै ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो नंगौ नामा मिलन होनदो आरोना नंगौ नामा मिलन होनबाय आरोना नंगौ नामा मिलन ओमफ्राय जानुआ हेल' बोलाहाय हेल' जानु मिलना जोंहा रजे होनदो आरोना सिंगेलागै रजेया जोंहा र दे सरि दे आब' आं अनल' एसे बिजि होनदों दे रजे जेबो नङा मिलना जोंहा मा होनखो जानु हाय बोला हे मिलन ने ओमफ्राय जोंहा प्रमद आगैया हेल' बाजै होनदों आरोना हेल' आगै प्रमद ओमफ्राय जोंहा सबिताया मा होनखो जानु लोगो जासै दे होनदों ना लोगो जानोसैनो आरोना माबाया सबिता लोगो लादो जानु ओमफ्राय मिलनाबो ओमफ्राय जोंहा किबिया आइदि हरना गोबाव दे बिके आच्छा रजे आइदि हरबाव दे रजेनो होनना रागा जोंबावलायबाय आरो हरगोन दे हरगोन र' दायो माने नै दा माबाया उनाव थाबा हरनो साबसिन जायोना एलबिया उनाव थाबा हरनो साबसिन जायोना आरो एलबि होनायाव हरनो साबसिन जायो ओमफ्राय जोंहा जानुआ मा होनखो सबिता लोगो जादो दे रिटार्न हरदो फ्रेन्ड होनदो आरोना रिटार्न हरगोन फ्रेन्ड होनबाय लोगो जानो थिनदों आरो जानुआ सबिता ओमफ्राय जोंहा सबिताया अके फ्रेन्ड होनदों ओमफ्राय सिंगेला गैया जोंहा आच्छा बाजै आं ओंखारथ'बाय दे दसे नङाब्ला ना थांनोसै रुमाव होनदों दे मा होनो सिंगेला आगै ओंखार दे ओमफ्राय जोंहा प्रमद आगैया मा होनखो बाजै थेंक इउ गोजोननाय थाबाय प्रमद आगै ओमफ्राय जानुआ मा होनखो भिडिअआव कमेन्ट हरना दोन दे सबिता होनदों भिडिअआव कमेन्ट हरना दोननांगोन आरोना सबिता माबा जानुआ होनदों आरोना जानु गयारिया जानुआ जोंहा ब्लु होदो दे बाजै आंखौबो होनदों महना मानो बाबा साउन्ड होलायबाय आरोना नोङो लांनानै ब्लु होबाय दे आङो जानु ओमफ्राय जोंहा मा होनखो जानुआ ओमफ्राय जोंहा रान्दोनि मोदैया मा होनखो लाइक दानदोंना थेंक इउ ओमफ्राय रान्दोनि मोदैया जोंहा हा मिनिदों आरोना सिंगेला मा होनखो इभिनिंआव लोगो मोनगोन ना बाजै बाय दे होनदो दे सिंगेला दे बाय दे ओमफ्राय जोंहा जानुआ मा होनखो सापर्ट मी फ्रेन्ड आंना गोदानसो चेनेला होनदों जानुनि चेनेला गोदानसो आरोना सापर्ट बिदों आरो ओमफ्राय जोंहा मिस्टारा लाइक दानदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा टाइगारा जामोनखो मिस्टार टाइगारा हा मिनिदों आरोना टाइगार बावसो नामा खोरखादों होनदों टाइगारखौ गिखाया नामा होनदों
Mirona ge on Subita ge on thank you आं माबा सोलायखाबायमोनहाय सबितानोबो हरनो होननानै लांलायबाय र' दा बानायनोसै आं मोनसे बानायहरखांखाबाय आङो सबितानिखौबो जानुआ औ जानुआ औ सबिता थेंक इउ होनदों आरोना सबिता थेंक इउ होनबाय ओमफ्राय जों मिस्टारा मा आंखौ गोदानबा आंखौबो साब कमेन्ट खालाम दे आङो रिटार्न हरफिनगोन होनदों मा होनो जानु गयारि गोदानबा मिस्टार अशोकखौबो साब खालामनांगौनो ना साब खालामनानै कमेन्ट हरना दोननांगौनो बेग हरगोन आरोना बेयो बेग हरफिनो जानु गयारि आगै ओमफ्राय सबिताया जोंहा वेलकाम जानु फ्रेन्ड होनदों जोंहा सबिता गैया ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आंनोबो आइडि हर दे बिके किउट होनदों नोंनोथ' आङो मोननै हरखांबावबायसो न'आव थांबा आं न'आव थाहैनायाव सिगाङावनो आङो माबा हरखादों खोमा सातजोनाव हरखादों ओमफ्राय न'आव थाहैनायाव आङो सिस्टारनिजों हरना दोनदो आरोना खिन्थु फात्ता गैया खोमा माया ओइयावसो सिङावसो ग्लासावसो ओमफ्राय जाना मा होनखो रिटार्न आनसार सकुन बे सिङावनो ग्लासाव बैयाव सकुनिया जोंहा मा होनखो हाय होनदों आरोना हाय जानुआ जानुयारिया मा होनखो जोंहा रिटार्न हरबाय आङो सबिता कमेन्ट चेक खालामदो होनदों रिटार्न हरबायनो आरोना माबा ओमफ्राय कमेन्ट चेक खालामफिनदों आरोना माबाया जानुआ ओमफ्राय मिस्टारा वेलकाम सबिता होनना मिनिदों आरोना मिस्टारा जोंहा मा होनखो रजे गोथै ओंखि सना बहा थांखो हो होनना सोंदो आरोना थांबाय खोमा होनदों सबिताया मा होनखो जोंहा ओमफ्राय जों सबिता गैया थेंक इउ फ्रेन्ड जानु होनदों सबिताया मा होनखो मिस्टार अशोक मा ओंख्रि जायामोन होनना सोंदों आरोना मा ओंख्रि जायामोननो सबिताया सोंदों अके साबिया जोंहा सोरनि हाय ओमफ्राय जोंहा माबा मबाइल लादोंना ओमफ्राय जानुआ जोंहा हाय माबा अफ खालामबाय आरो बियो माबाखौ फ्रेन्ड होननानै हार्ट हरबाय नै जोंहा जानुआ ओमफ्राय जोंहा सोरबि गेम मबाइल लादों दा ओमफ्राय जानुआ मा होनखो मा ओंख्रि जायामोन बाजै होनदों आरोना ओंखामखौनो जाथ'वाखै आगै मा होनो थारुनसो लेमदों दासो दा टनजिदा मा होनदों ओंखाम जाबाय नामा होनदों ओहो ओंखाम जाथ'वाखैनो सङाखैनो गेम अफार मिन्दार ना मिस्टारा जाथ'वाखै सबिता जाथ'वाखै सबिता होनदों आरोना जोंहा माबाया मिस्टार अशोकआ जाथ'वाखै होनबाय जानुआ बाजै होनदो औ ओमफ्राय मिस्टारा जोंहा जानु लोगो जादो दे होनदो आरोना ओमफ्राय जानुआ माखा सोर दङ दायो बाजै न'आव होनदों आरोना फिसाला दङ आं दङ जानुआ आगै ओमफ्राय बोराया केमावसो थायो आरोना जानुआ मा होनखो औ दे अशोक होनदों आरोना सबिताया मिस्टार अशोक होनबाय जानुआ जोंहा बाजै होनदों आरोना जुहिया आच्छा इउहिया मा होनदोंलै मना ओमफ्राय मिस्टारा थेंक इउ ओइ माबा मा होनो बाबा नों मानो अफ खालामखो माबाखौ ओमफ्राय जानुआ मा होनखो बेसेबां फरायो बाबुआ
बाजै होनदो बाबा दासो क्लास 1 आव मोनदों जानु आगै ओमफ्राय केकेआ मांखो अन्नानै बाजैनि फुल एड्रेसखौ फोरमायदो होनदो आरोना फुल एड्रेसखौ देनां खिथागोन दे आङो दे मा होनो सोर सोंखो केके आगै देनां खिथागोन आङो फुल एड्रेसखौ दे चेनेल देरबा होनदो ओमफ्राय जा मिलना अनबाय थेंक इउ ओमफ्राय मिस्टारा मा होनखो केके होनना मिनिदो आरोना ओमफ्राय जानुआ मा होनखो ए बाजै होनदो आरोना जोंहा औ मिस्टारा मा होनखो चिरां सापागुरि केके बर' हाहा होनदो आरोना सुबिता आगैया अनदों ओमफ्राय जानु लोगोबो जाया नामा होनदों आरोना मिस्टार अशोकआ सबिताया केके बर' लोगो जासै होनदों केके लोगो जानोनो आरोना सबिताया लोगो लादों आगै केके ओमफ्राय जानुआ मा होनखो जायो अशोक होनदों आरोना ओमफ्राय मिस्टारा मा होनखो दे जाया आइडिजों फैनाङो दे जाया आइडिजों फैनोसै आं होनदों आरोना हाहा मिनिदों ओमफ्राय जा केकेआ मा होनखो केकेआ मा होनखो आदाया माबाफोर जब मावो नामा होनदों औ माबा मा होनो SSB आव आरोना नोंदाया केके आगै ओमफ्राय मिस्टारा हाहा मिनिबाय टाइगारा मिस्टार टाइगारा जानुआ मा होनखो हरबाय आङो अशोक कमेन्ट चेक खालामदो रिटार्न हर आंनोबो होनदों हरबायनो मिस्टार अशोक कमेन्ट चेक खालामथिनदो आरोना ओमफ्राय रिटार्न हरफिननो थिनबाय जानुआ ओमफ्राय मिस्टारा आदाया सेलारि लाग्रासो सिलाय अके आदाया सिलाय लाग्रासो हाहा होनदो आरोना औ नोंदो सिलाय लाग्रासो होनदो ओमफ्राय मिस्टारा मा होनखो जानु कमेन्टल' हरबाय नामालै हाहा मिन्दाना कमेन्टल' हरबाय नामानो आरोना सोंदों माबाया मिस्टारा साब खालामनानै कमेन्ट हरबाय खोमाब्रा साब खालामबाय दां मिस्टार टाइगार ओमफ्राय जोंहा सबिताया केके बर' साबदान 35 ओमफ्राय कमेन्ट थाङासै दे होनदों मा होनो केके आगै सबितानिया कमेन्ट थाङानो ओमफ्राय साब खालामबायनो दे कमेन्ट थाङा जादोंनो बिना बै मा होनो कमेन्टनि सिङाव थांनानैबो कमेन्ट हरजायोहाय कमेन्टनि सिङाव थांनानैबो कमेन्ट हरजायो दांहाय ओमफ्राय माबा जानुआ जा मा होनखो नोंहाहाय SB लाइक हरदों नङाहाय SB लाइक हरदों होनदों आरोना जोंहा SB लाइक हरदों होनदों मिस्टारा मा होनखो माइसे थाब खालाम माइसे थाब साब खालामखो होनदों माइसे थाब साब खालामखोनो आरोना भिडिअ नायदोंना नायाखै सानबाय खोमा भिडिअ एसे नायनांगौनो आरोना ओमफ्राय जोंहा फुकना मा होनखो मा मैगं जाखांखो आब' होनदों आरोना आब' ओंखामखौनो जाथ'वाखै आगै
फुकन दासो थारुन लेमदों जानुआ मानगो मिस्टार टाइगार बे मिस्टार टाइगार दे फ्रेन्ड जादो होनदों मिस्टार टाइगार दे फ्रेन्ड जादो होनदों आरोना जानुआ फ्रेन्ड जानो लोगो लादों ओमफ्राय मिस्टार टाइगारा मानगो भिडिअ नायना साब खालामबा आनसाब जायोलै होनना आरोना औ जानुआगै भिडिअ नायनानै साब खालामनांगौमोन आरोना सर्ट भिडिअबो नायजायो ओमफ्राय लं भिडिअखौबो नोङो 2 मिनिटसोनि नायजायो उनाव नायफिनजागोन आरोना जानुआगै भिडिअ नायनानै साब खालामाबा आनसाब जायोना आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनगो आंनो मिस्टार अशक जानु होनना खिथादों आरोना मिस्टार अशकआनो इयो खिथाना लादों जानुआगै मिस्टार टाइगारा मिस्टार अशक आरोना खिथादों अनसुलाया मांखो माबोरै दङ आब' खबरफ्रा होनदों आरोना अनसुलाया मोजाङैनो दंथ'यो आगै अनसुला नोंनियालाय माबोरै दं ओमफ्राय जोंहा बिया मांखो हेल' होनदों आरोना हेल' बि ओमफ्राय जोंहा मिस्टारा मांखो आं एसबि नङालै हा मिनिदों आरोना एसबि नङानो मिस्टार टाइगारा ओमफ्राय जानुआ मा होनखो साब लाइक कमेन्ट हरदों नायदो होनदों साब लाइक कमेन्ट हरदों नायदो होनदों जोंहा जानुआ ओमफ्राय बिया मा होनखो कैसे हो बोला मैं ठीक हूँ आप बताओ आप कैसे हो ओमफ्राय जानुआ मा होनखो एसबि नङा साबसोमोन होनदों साबसोमोननो दे एसबि नङा साबसोमोन साबबो खालामबाय लाइक खालामबाय कमेन्ट खालामबायनो आरोना मिस्टार नोंखौ जानुआ ओमफ्राय जा सबिता आगैया अनबाय जानुआ होनदों आरोना जानुआ जा सर्ट भिडिअ नायखादों आङो बाजै होनदों सर्ट भिडिअ नायदोंनो मिस्टार लंखौथ' नायस्लाबनो हाया नालाय उनाव नायना हरजागोन आरो लं भिडिअआबो ओमफ्राय सबिता अनदों जानुआ अन थेंक इउ मिस्टार ओमफ्राय जा मा होनो बिया मैं भी अच्छा हो बोला है ओके ओमफ्राय सबिता आगैया अन ओमफ्राय जानुआ जोंहा ओमफ्राय मा होनखो बिया खाना क्या है खाना खाया ओके खाना खाया है क्या बोला है नहीं खाया है खाना भी ओमफ्राय जों बसन्त बर'आ आंखौ गुड आफ्टारनुन बाजै होनदों गुड आफ्टारनुन बसन्त आगै मिलना सबिता लोगो जादो दे आंजों होनदों सबिता लोगो जानो थिनदों आरोना मिलना गावजों मिस्टारा जा मा होनगो आंनि सर्ट भिडिअ कमेन्ट 2 आवार्सनि उनावसो कमेन्ट हाबो हा इदिसो 2 आवार्सनि उनावसो कमेन्ट हाबो सर्ट भिडिअआव ओमफ्राय जानुआ मा होनखो मा ओंख्रि जाखो मिलन होनना सोंदो आरोना जानुआ मिलना जानु साबदान होनना मिनिदो आरोना ओमफ्राय मिस्टारा मा होनखो ब्लु हरलाय सना होनदो आदसा फैफिन आन्दायलायदोलै आंहासो ओमफ्राय जोंहा जानुआ मा होनखो अके मिलन ना हा रिटार्न मी होनदो आरोना जोंहा बिया मा होनखो तो कब खाएगा बोला खाएगा हम 1:30 बजे को होनदो अभी कितना हो गया टाइम अच्छा 1:30 को खाएगा हम दे ओमफ्राय जोंहा मिलना दालि नाथुर फाजासोमोन होनदों आरोना दा जानो आरो मोसौ होनदो दालि नाथुर ना फाजासोमोन ओमफ्राय जानो आरो मोसौ होनदों आरोना ओमफ्राय जों मिलना मिनिबाय सबिता अन थेंक इउ जानुआ जा मांखो आदसा मिलन होनदो आरोना जा ओमफ्राय मिनिदो ओमफ्राय मन्टाय देव बर्मा हाय बोला है हाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो जानु माथो आंनाव अल खासो हो होनदों जानु माथो आंनाव अल खासो हो होनदों जोंहा माबाया मिस्टारा ओमफ्राय जोंहा मिलना मा होनखो
नोंस्रालाय जानु होनना सोंदो आरोना मिलना मिस्टारा मांखो जानु होननानै गाबदो ओमफ्राय बिया जोंहा मांखो ओके और घर में सब कैसे है बोला घर में सब मतलब ठीक है अभी बी स्ट्रॉन्ग आप कैसे हो बताओ ओमफ्राय जा जाना मानखो दालि आलु भाजासो ओमफ्राय जोंना मिलनदों दालि आलु भाजासोमोन आरोना राजेलु राइमा बोडो पूछ रहा है रे बोडो पूछ रहा है रे राजेलुंग ओके बोडो पूछ रहा है हाँ मैं बोडो हूँ मिस्टरा मांके बीखे क्यों अंकी सोना साबधान दं ओके ओमफ्राय साबधान जाबाय आरोना ओमफ्राय जाना मानगो अशोक मानगो संगीता बिनानावनावसो संगीता बिनानावनावसो सिनायखायो नों होनदों संगीता बिनानावनावसो सिनायखायो नों होनदों आरोना अशोक संगीता बिनानावनावसो सिनायखायो नों होनदों ओमफ्राय जों बिया मानखो अके होनदों आरोना ओमफ्राय बिया मानखो आप बहुत क्यूट हो बोला थैंक यू होनदों मिस्टारा मानखो स्वीट मिठी हा होनदों आरोना स्वीट मिठी हा ना मिनिबाय आरोना मिस्टारा केकिया मानखो दा माहाय दं आदा बाजै सानैबो होनदों आदा बाजै सानैबो बियो माबा केम्पआवसो थायो नों दाया माबायाव भुटानाव ओमफ्राय आङो बङाइगाव थायो आगै केके आगै बङाइगाव थायो आरोना बे केम्पआव थायो ओमफ्राय बिया मानखो मेरा फ्रेंड बनाएगा क्या बोला है हाँ फ्रेंड बन सकती है होनदों ओमफ्राय जोंहा मिस्टारा जानु स्वीट मिटी होनना मिनिदो आरोना नै अच्छा स्वीट मिट ओके ओमफ्राय जों जानुआ मांखो अशोक आब' संगीता बिनानाव आं अशोक आब' संगीता बिनानाव आं होनदों आरोना संगीता बिनानावनो बिनानाव आं होनना खिथाना लादो आरोना जाखो ओमफ्राय जानुआ मानखो सरि फरायखांबाय मिलना मानखो बी स्ट्रं ब्लॉग साबधान होनदों बी स्ट्रं आपको साबधान बोला है मिलन ने बी स्ट्रंआ अके बोला है मिलना मानखो नानि जानु मा खालामदों होनदों आरोना नानि जानु मा खालामदों होनदों आरोना माबाया सोंबाय आरोना नानि जानु मिलना सोंदो आरोना ओमफ्राय जोंहा जानुआ फरायखांबायना ओमफ्राय बी स्ट्रं फरायखांबाय बी स्ट्रं ओमफ्राय जोंहा बिया मा आंखौ अके बोला है मिलना जा नानि जानु मा खालामदों होनदों अके फरायखांबायना जानुआ मा आंखो ओरैनो दङ मिलन होनदों मिस्टारा मा आंखो जानु स्वीट मिटसो सुनिया आंहासो गोसो थोफ्लांनोसैमोन होनदों आरोना हा मिनिदों ओमफ्राय जों बिया मांखो आप कहाँ से हो फ्रेंड बोला है मैं आसाम से हूँ बी स्ट्रंग ना किसको पूछ रहा है ओमफ्राय जोंहा जानुआ मानखो हा अशोक होनना मिनिदों आरोना ओमफ्राय मिस्टारा मानखो जानु होनना मिनिफिनबाय मिलना जानु नानि होनदों जानुआ मानखो दादा मिलन होनदों आरोना ओमफ्राय राबाया मानखो होनफिनबाय जानु साबधान होनदों आरोना राबाय अच्छा राजा ने जानु साबधान बोला है राजा ने मिलना नानि जानु नोंनि फेसबुकआवलाय मा सरि
boyfriend मा नानि जानो नोंनि BF-आ मा खालामो होनना सोंदों आरोना मिलना BF-आ मा खालामोनो नानि सोंदों मिलना ओमफ्राय राजाया मा होनगोन I am from Nepal बोला है मिलना मा होनगोन हा मिनिबाय अके मिस बि स्ट्रंआ अके होनबाय मिस्टारा मा होनगोन ब्लु लादो बिखे किउट सना उमा होनदों आरोना ओइ र' दा लानोसै नामा ना लाखानांगौ दानो ओमफ्राय जानो मा ब्लू लादो होनबाय ना जा थेंक इउ रानी सरि थेंक इउ राजा रानी बोला है डी एन आ लाइक दान बोला थेंक इउ आं सोर जाखो ओमफ्राय जोंहा डी एन आखै ओमफ्राय आं सोर जाखो ओमफ्राय जानो मा होनखो राजा रानी रिटार्न साबधान बोला है ओमफ्राय बिनया मा होनखो बर' लैंग्वेज राइट बोला हा मैं बर' लैंग्वेज है राइट है ओमफ्राय जोंहा राजाया मा होनखो मा ओंख्रि संखो आब' मा ओंख्रि संखो आब' होनदो थारुनसो लेमगासिनोलाय आङो होननांसिगोनसो दासो लेमगासिनो होनदो राजाया मा होनखो जोंहा राजानि चलिया डिएना हाय मिस्टार अशोक फंबाय ना मिनिदो आरोना मिस्टार अशोक फंबाय ना मिनिबाय जोंहा डिएना ओमफ्राय जोंहा डिएना अन थेंक इउ बिरदावा जोंहा मा होनखो दासो खारगोदान नुदों दासो सारगोदान ना नुदों होनदों आरोना बिरदावा खारगोदान दासो खारगोदान सारगोदानसो दासो सारगोदान नुदों होनबाय ओमफ्राय जों बिया मा होनखो जीजा जी कैसे है फ्रेंड बोला जीजा जी भी ठीक है मिस्र आपका जीजा जी भी ठीक है जदी ना थैंक यू मिलोना राजा रानी रिटर्न करो बोला है राजा रानी मिलोन ने रिटर्न करने को बोला है रिटर्न करो वो आपको मतलब सब किया है रिटर्न बैक दीजिएगा डिएन ऑन थैंक यू सुनीला हाय बोला है हाय सुनील ओमफ्राय जोंहा बिनया मा खालामदों ये बेटा हे मुझे दीदी मा खालामदों ही बेटा है मुझे दीदी बोला है मा खालामदों बोला मैं कुछ नहीं कर रही हो बिनय ओमफ्राय जोंहा माखो जानुआ डिएन बिटिवाइ जयेन मी बोला है नोंखांबाय सोसिगोन नामाथाय माबा बांद्राय गायगोन ना टाइम जाबायथ' ओमफ्राय जानुआ जोंहा माखो डिएन जयेन मी बोला है आच्चा फरायखांबायना आङो ना आसेना मा होनदों माय कान्ट्रि प्रेसिडेन्ट इज अनुराग कुमारा बोला है हासन ने का कंट्री राजाया मा होनखो डिएन बिटिवाइ साबधान बोला है डिएन मा होनखो जानुस सुइट मिट ना मिनिट आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो हाय डार्लिंग अच्छा सॉरी आई एम लेट टू टुडे बोला है ओके कोई बात नहीं होनदो आरोना ओमफ्राय जोंहा मंगेश मा होनगोन स्वीट हियार बोला है ओके मिलोना ऑन है थैंक यू मिलोन ऑन थैंक यू डिएना मिस्टार इंडिया हा मिनिट आरोना मिस्टार राजाया जा अके होनदों हासेना मा होनगोन माय कान्ट्रि आच्चा प्रेसिडेन्ट इज
Onura Kumar. Ya boleh deh. Ozano mangke ha dian na mini darna bijama bistrong ama ba okian darna zano za osok na bese ID dong जाखो ha mini de mini बाय नोंखौ बेसे ID दं ना सोंदों माबाया जानुआ गैया ओमफ्राय जा दिखौबा भगबान खैखन दालायलायखोहाय भगबान DN AR हा मिस्टार अशोक ला आंखो DN AR मिस्टार अशोक ला सानैबो हा होनदों आंखौसो जावफैलायबाय नामा नोंहा दिफगा हाजोआव दासो रायलायखांदों नोङो बिनया मानखो बाय दिदि बोला हे बाय बाय बिनय ओमफ्राय सुपार आगैया लाइक होबाय दे होनदो दे थेंक इउ गोजोननाय थाबाय सुपार आगै ओमफ्राय दियाना मांखो जानु स्वीट मीट साबधान होनदो आरोना जा दियाना ओमफ्राय जा एस बासो मांखो जारौनो गसाइगाव जैमागुरि गामिनि नर्मदा बसुमतारीखौ सिनायो मारो दा सिनायो नामा सिनायो मारो दा सिनायमारो दा अके सिनायमारो दा होनदो आं सिनाया दतमानि साहा गामियावखौ सिनायमारो साहा गामियाव होननाय सासे आर्मि हौवाजों हाबा जादोंमोन ओमफ्राय दा गारजाबाय मिथिगौब्ला उनाव होनदो आरोना आं मिथियालै सोर एस बासुआ सोर जाखोथाय आङो सिनाया नोङो जायखौ सोंदो आरोना मिथिया आङो ओमफ्राय दिपकआ DN ना मिनिदो आरोना सुपारा मानके जाखांबाय नामा होननानै होनदो जाथ'वाखैनो दासो संनो नागिरदों माने मैगं हादों आरोना DNआ दिपक प्रियंका फिसाय सुनि होनना मिनिदो आरोना ओमफ्राय जा रसमकुला हाय बोला हे हाय रसमकुल ओमफ्राय जा सुपारा दिपक आदा मोजां जाखो दिपक आदा मोजां जाखो होनदों जोंहा सुपारा रसमकुला हाय सिस्टार बोला है हाय ब्रादार कैसे हो जानुआ जा थेंक यू DN बोला है जानु ने मिलना आं खिनो ओंखारदोंलै र' होनना मिनिदों आरोना दे खिग्रो दे थारुना जाहा मांखो which language is your बोला है बड' है होनदो बड' लेंगुवेज है जानुआ जाहा मांखो रिटार्न नांगौ नामा DN होनदों आरोना रिटार्न नांगौ नामा नो DN जानुआ सोंदों दिपकआ सापर्ट फंबाय सुपार फंबाय दाल दाउदै मिक्स भेजिटेबल होनदों आरोना जा दिपकआ ओमफ्राय जा जानुआ हा मिलन होनना मिनिदों आरोना जोंहा सुपारा जोंहा जानु नानि मा खबर होनदों आरोना जानु नानि मा खबर सोंदों ओमफ्राय जा DNआ मांखो जानु नङा दे होनदों आरोना नाङा दे होनदों जानु नाङा दे होनदों आरोना DNआ मिलना जोंहा जानु ना मिनिबाय आरोना ओमफ्राय जा जुलिया मांखो मा ओंख्रि आब' होनदों आरोना आङो थारुनसो लिंदों नै जुलियागै ओमफ्राय जा बि स्ट्रं मांखो ओके बाय प्लेन सांको बात करूंगा ओके प्लेन बोला ओके बी स्ट्रंग थैंक यू सपोर्ट करने के लिए सांको बात करती हूँ फ्रेंड ओमफ्राय सुपारा ब्लू होलाय नानि होनदों आरोना ना लिमखांबायमोन ओमफ्राय जा माबा मांखो होबाय आङो आगै सुपार दे ओमफ्राय मा होनो आगै सिस्टार्सनिनो जानो मांखो अके DN होनदों आरोना ओमफ्राय जा DNआ मांखो दिपक प्रियंका फिसाय साबधान सुनि होनदों ओमफ्राय दिपकआ जा मांखो DN अके होनदों जोंहा DN अके होनबाय सुपारा जा DN नानि नोंहालाय मोजां खबरा होनना सोंदों आरोना DNखौ माबाया सोंबाय आरोना सुपारा खबरा मोजां नंगौना नङा ओमफ्राय किबिया मांखो ब्लु लादो बिखे खेवदों होनदों आरोना
र ओमफ्राय दिपकआ मा होनखो DN लाबाय आङो दे ओमफ्राय दिपकआ DN सुनि हो दिपक प्रियंका सरि फरायखांबायलै आंखौ DN अके होनदों जोंहा सुपारा DN नानि नोंहालायना सोंखांबाय केबिया ब्लु लादो होनबाय दिपकआ जोंहा DN आङो प्रियंका फिसायसो हाहा होनना मिनिदों आरोना जानुआ जोंहा दिपक बर' ब्लग जयेन मिनिदों आरोना आदसा ओमफ्राय ना नीलम को आर यू फ्री फ्रॉम मिस बोला है मैं इंडिया आसाम से हूँ नील ओमफ्राय जा सुपारा अन थेंक इउ दिपकआ अनु प्लिज साब खालाम दे आंखौबो होनदों नोंसोर ओरैखायबो ओमफ्राय जा केबिया हाय हेलौ हा हा होनना मिनिदों आरोना ओमफ्राय जा जानुआ औ दिपक होनदों ओमफ्राय केबिया मा होनखो नील आई एम फ्रम इंडिया आसाम चिरां सापागुरि होननानै खिथादों आरोना बताया है होनदों दिपकआ मा होनखो केबि मिस्टार अशोक बिकेनि आदसा सियाय सुनि होनदों आरोना हाजोआ ओमफ्राय हाजोआव मिनिबाय ओमफ्राय जा सुपारा हा हा मिनिदों ओमफ्राय जा केबिया मा होनखो दिपक प्रियंका फिसाय सुनि होनबाय जा केबिया मिनिदों आरोना ओमफ्राय जा बिया मा होनखो वेलकाम होनदों आरोना अ थेंक इउ बि स्ट्रं फ्रेन्ड सुपार अन थेंक इउ केबिया दिपक सुनि मा नाम लाबाय थायो ना नोंलाय होननानै नाम लाबाय थायो नोंलाय होनदों आरोना ओमफ्राय हाथाय हरबाय आरोना ओमफ्राय दिपकआ मा होनखो उनु साब अके उनु साब खालामबाय आङो दे आं दे नोंखौ होनदोंना उनु साब खालामबाय आं दे आंखौसो ना नोंखौ आरोना साब खालामबायनो दिपकआ उनु नोंखौ उनु आदसा जानुखौ ना ओमफ्राय जा सुपारा मा होनखो मानि आगै बेलाय सरि मानि आगै बेलाय जाम्बि आदा होननानै होनदों आरोना थाब थाब थाङासै आरोना अके फ्रेन्ड लिंनोसै आङो फ्रेन्ड दे सुपार नांगौबो ओमफ्राय मा होनो जानुआ मा होनखो दिपक बर' ब्लग SB दान खालामबाय आं दाना दिपक बर' ब्लग सरि दिपक बर' ब्लग साब दान खालामबाय आं होनदों साब खालामबायनो दिपक नोंखौ जानुआबो ओमफ्राय जा जानुआ मा होनखो साब दान दिपक होनदों आरोना साब दान दिपक बोला है जानु ने साब खालामबायनो दे दिपक मिलन अन हे थेंक इउ अन हे थेंक इउ मिलन अन थेंक इउ केबिया दिपक आई लाभ इउ होनदों आरोना दिपक आई लाभ इउ होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय जा दिपकआ उनु साब खालामबाय आं होनदों साब खालामबायनो उनु नोंखौ दिपकआबो जा जुलिया मा होनखो आं नोंस्रा सोर सोर दं आब' होनदों आरोना फिसाला दङ ओमफ्राय आं दङ आरोना जुलि औवारि अके ओमफ्राय लेमनायाव आयौ हनै मोनसे थाबावलायबायसो माथो ना र' सुनानै हरनोसै आङो ओमफ्राय जा बिशाखो मामांखो आर यू फ्रॉम नेपाली नेपाल बोला है नेपाल बोला मतलब मैं नेपाल से नहीं हूँ मैं आसाम से हूँ ओमफ्राय मिलना अन थेंक इउ ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो केबि बिके आदसा नि होनना हाहा मिनदों आरोना दिपकआ हाजोआ जाखांबाय नामालै नोंलाय दिपक जानुआ मा होनखो जा दिपक उनु नङा जानुसो होनदों जानुसो होनो दे दिपक मिलना जा ओल्ड फ्रेंड बाय बोला है ओके ओमफ्राय जा मिलन बाय बोला है सबको केबिया दिपक ओंथि सना उमा होननानै उमा हरबाय आरोना नोंनो दिपक केबिया ओमफ्राय जा मिलना मा होनखो ब्लु लाफिनदो बाजै बिके होनदों ओमफ्राय दिपकआ मा होनखो बा मालायसो केबिया आरो आदसा बिके माइसि समायदों हाहासै आरो ना हाजोआ ओमफ्राय जानुआ मा होनखो जा मानो ब्लु लाफिननांगौ मिलन होनदों थांनोसैनो बायलाबाय मिलना ओमफ्राय जा सुपारा मा होनखो बि स्ट्रं साब खालामबाय
दे आंखौबो साब खालामना कमेन्ट खालामना होदो अननानै होनदों बी स्ट्रं नोंखौ साब खालामबायनो बी स्ट्रं आपको सुपर ने साब किया है बैक रिटर्न कीजिए सुपारा साब खालामबायनो बी स्ट्रं ओमफ्राय किबिया मा होनखो दीपक थेंक इउ हो सो माच होनदों आरोना ब्र जोंखौ भाइराल खालामनायनि हा हा होनदों आरोना भाइराल खालामनायनि थेंक इउ बावसो नामा किबियाबो होनदों सुपारा अन होनदों आरोना सुनिला मा होनखो जा हेलौ सुनीला मा होनखो हेलौ नमस्ते डियर फ्रेंड बोला है सुनील ने ओमफ्राय जा किबिया मा होनखो जानु सुइट मिट होनदों आरोना जा माबाया ओमफ्राय जा दीपकआ मा होनखो जानुखौ खौथ' साब नांगौ बुं माखो जानु माखो खोथा साब नांगौ खैथा आदसा जानु खैथा साब नांगौ बुं आंखौबो हेल्प खालामनांगोन दे होनना मिनिदों आरोना खैथा साब नांगोन आरोना सोंबावबायसो नामा खैथा नांगोनलै खिथाना लादो बे दीपकनो बाब्रे होनदो खैथा नांगौसो खिथाना लादोलाय खैथा नांगौ ओमफ्राय जा जानुआ अनबाय दीपकआ केबि सुनि ना खादो आरोना जानुआ मा होनखो औ दीपक बर' हरखाबाय आं कमेन्ट चेक खालामदो होनदों हरखाबायनो आरोना कमेन्ट चेक खालामथिनदों दीपक जानुआ जिदा आइ लाभ इउ बर' गार्ल बोला है ओमफ्राय जा मिलना मा होनखो सरि मिजिङा मा होनदों हाय आब' होनदों ना हाय मिजिं आगै ओमफ्राय जोमाव जोंहा होनखो फैफिनबाय आलां बाजै होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय दे जोमाव होनदों ओमफ्राय जोंहा जोमाव कमेन्ट होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बियो मा होनखो लाइक दा होनदों थेंक इउ बि फानलु अके थेंक इउ जोमाव कमेन्ट होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अके सोमदोन मुसाहारिया मा होनखो जाखांबाय नामा बाजै बा बिनानाव होनदों आरोना जाथ'वाखैनो मा होनो सोमदोन आगै जानुआ मा होनखो जयेन मि फ्रेन्ड बोला है केबिया मा होनखो जोमाव आदा सना होनदों जोंहा केबिया जोमावा जा मा होनखो हफद केबि फार्स्ट सोरब्रा होनदों नांखो केबि फार्स्ट सोरब्रा होनदों आरोना जोंहा जोमावा सोरब्रा सिनायासैनो दीपकआ मा होनखो जोंहा केबि प्लास बिके होनदों आरोना मिनिदों हाजोआ ओमफ्राय कमेन्ट होनदों आरोना जोंहा आगै जोमावा दीपकआ जानु नों बहानि नों होनदों आरोना बहानि नोङो सोंदों माबाया दीपकआ सोंदों आरोना बहानि होननानै सोंदों ओमफ्राय जोंहा मा होनखो जोमावा अनदों जोमाव अन थेंक इउ बिया मा होनखो हेलौ जोमाव अफिसियेल होनदों आरोना हेलौ जोमाव अफिसियेल होनबाय जोमाव अन औ फानलु जोमावा जोंहा औ फानलु होनदों आरोना जोंहा जोमावा गैया बिया मा होनखो गुड आफ्टारनुन होनदों आरोना गुड आफ्टारनुन बि फानलु ओमफ्राय जोंहा रक्सआ जोंहा मा होनखो बिग बसि जोमावा कमेन्ट होनबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा बस्करा जोंहा हाय होनबाय आरोना हाय ओमफ्राय जोमावा कमेन्ट होनदों ओमफ्राय केबिया मा होनखो आं गैथ'ला दे ओंथि होनदो सना दे मा होनो केबि गैथ'ला दे ओमफ्राय जानुआ मा होनखो आङो चिरांनि दीपक होनदों आरोना चिरांनिनो आरोना जानुआ दीपकआ बिके खौलाय दिनहै समायनाथार नुदों हा होनदों आरोना नंगौ नामा दीपक हा होनदो देनजारलै दीपकआबो ने हाजोआवनो होनदो ओमफ्राय जाखि एमआ मा होनखो एमबिया जा मा होनखो हेल' गुड आफ्टारनुन होनदों आरोना हेल' गुड आफ्टारनुन मा होनो
MB ओमफ्राय MB आ जा on आरोना thank you जों माबायाव on MB आ मान लाइक दानबाय thank you जों माबा सोर MB प्रोडक्शन सोर जागोन खोन्दो जों on thank you MB आ hello होनदों आरोना hello MB आ मानखो साब बानायदो बयबो अननानै साब बानायदो होनदों आरोना बयबो अननानै साब बानायदो होनबाय आरोना जा MB आ सोर दं लोगो जादो बेजों ओमफ्राय जों माबायाव अनदो ना MB आ हा मिनिदो ओमफ्राय जों on KZT आ जा hello you have beautiful hair बोला है सोरनि जालायखो जान मामान के MB प्रोडक्शन join me please बोला है जानू ने दीपका BK WT आच्छा लब सुनि नों हाहा आलार'लै नोंबो बेटा होनदो लब जागोन र' नोंबो दीपक दायो गोदान ना मोनगोन र' नोंबो होनदो आरो ओमफ्राय जोमावा कमेन्ट होनबाय जोमावा गैया बिया हेल' होनदों ना हेल' बिफानल' जोमाव कमेन्ट होनदों थेंक इउ जोमावा गै कमेन्ट बोला ओमफ्राय जोंहा केबिया मा होनखो दिपक होननानै हाथाय हरदों आरो ना ओमफ्राय जेया जोंहा मा होनखो जे शेयरिंसा हाय आब' सना कैसे हो बोला है मैं ठीक हूँ जे आगै नों माबोरै दं खिथादो दे बिया मा होनखो जयेन जागोन दे सरि जयेन जाग्रोदो दे होनदों आरोना जोंहा जयेन जाग्रोदो दे होनदों ओमफ्राय दीपकआ केबि हा होनदों ना केबि हा होनदों केबिया दीपक होननानै हाथरबाय आरोना ओमफ्राय जों केजेटिया मा होनखो डु इउ लाइक सोरनि सालायखोफोरा बेलाय नंथारखौ नुलाबायथारलायबाय नामा ओमफ्राय जोंहा मा होनखो बिफुला सना होनदों आरोना बिया जोंहा मा होनगोन नों थाङा आंखौ बिसाल होनना सिनायो आं नोंखौ जोमाव होनना सिनायो होनदों आरोना नोंथाङा आंखौ बिसाल होनना सिनायो आं नोंखौ जोमाव होनना सिनायो होनदों आरोना जोंहा बिफानलुआ ओमफ्राय जोंहा जिया मा आंखौ लाइक दाना बनबाय थेंक इउ आगै जानुआ जोंहा माखो जयेन मी फ्रेंड ऑल बोला है ऑर्गेना हेलो मैम बोला हेलो ऑर्गेन कैसे हो ऑर्गेना 50 लाइक दान बोला थेंक यू ऑर्गेन ओमफ्राय जोंहा जिया मा आंखो हाय जानु जयेन बेक खालामफिनगोन आं कमेन्ट हरना दोन आरोना हाय जानु जयेन खालाम होनदों जोंहा माबा जेया जानु आगै ओमफ्राय मा होनो कमेन्ट हरना दोननांगोन आरोना बेक खालामगोननो जानुआ अके जे शेरिंस होनदों आरोना शेरिस होनदों ओमफ्राय जोंहा माइनावा मा होनखो हेल' आब' होनदों हेल' आगै माइनाव अर्गेना 2 होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जे आगैया मा होनखो जाखांबाय नामा आब' होनदों आरोना जाथ'वाखै आगै ओमफ्राय माइनावा मा होनखो जाबाय आब' होनदों जाखांबाय आब' होनदों जाथ'वाखैनो आगैमोन ओमफ्राय जोंहा सैख रं एनबिया मा होनखो हेलो फ्रेंड ना हेलो फ्रेंड बोला है एनबी ने
माइनाव मांखो ए आब' होनबाय आरोना ओमफ्राय जानुआ जे सेरिन कमेन्ट चेक खालामदो होनदाना कमेन्ट चेक खालामथिनदो ना जेया मानखो हाय मनिता बोला है हाय सॉरी मोनिता बोला है जे ने ओमफ्राय अर्गेना मानखो रोजे की शक्ल देख नहीं रोजे की कल देख नहीं पर रहा आज की किधर है रे रोजे बोला है रोजे भी आया था रोजे भी आया था तो गया होगा ओमफ्राय जानुआ आंखो रिटार्न हर आंनोबो आंहाबो सरि आंहाबो गोदानसो होनदों रिटार्न हर आंनोबो होनदों आरोना जानुआ गोदानसोनो जेया अके जागोन दे होनदों ओमफ्राय जोंसारा जोंहा आंखो अनारना थेंक इउ जोंसारा आंखो दोनदो सुनि आयु आङो दोननोसै आखाइ दोननोसै आङो ना टाइम आयु जाबाय टाइमाबो दोनदो सुनि होनदों आरोना सोर जालायखो जोंसारा होनदो जोंसार बर'आ एमबिया आंखो जा हेल' फ्रेन्ड आरोना मोजां साइखोरों एनबिया आंखो मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड आरोना ओंख्रिया थारुनसो जोंनिया ओमफ्राय जानुआ आंखो जयेन मी फ्रेन्ड आरोना अच्छा जयेन मी फ्रेंड बोल के हार्ट दिया है और अच्छा ठीक है मैम बोला है इजाया बैसो मोजां मोजां नङा इयो बिलंआ जा मांखो वेयर आर यू फ्रम बोला मैं इंडिया आसाम से हूँ बिलन ओमफ्राय जा महना मांखो हाय बाजै नों बबेनि होनदों आरोना आं आसाम बङाइगाव ओमफ्राय जिया मांखो जानु आई लव यू आई लव यू यू आर सो ब्यूटीफुल बोला है जानू आपको जेने ओमफ्राय जोंसारा मांखो मिस्टार अशोक बिजि मिस्टार अशोक बिजि होनदों आच्छा नों माबाया दिपक हाजो आरोना नोङो आच्छा ओमफ्राय मा नाम लादों नोंबो बाबरे होनदो ओमफ्राय जानुआ मांखो थेंक इउ जे सेरिन थिनदो आरोना जानुआ जामानखो बाय थांथ'नोसै आं बाजै नेक्स्टआव लोगो मोनगोन बाजै होनदो दे बाय बाय आगै ओमफ्राय जेया मांखो आई लव यू मी जानू बोला है ऑर्गेना मांखो जानू मैम प्लीज सपोर्ट मी बोला है जानू ऑर्गेन ने मतलब ज्वाइन होने को बोला है ऑर्गेन ने बोला रिटर्न बैक मिलेगी वीडियो में कमेंट कर देना प्लीज बोला है जानू ऑर्गेन को ज्वाइन करके ऑर्गेन की वीडियो में कमेंट करके रखिएगा मतलब कमेंट दीजिए वो रिटर्न करेगा बोला है जी अमन की ज्वाइन करो बॉय लॉक बोला है बॉय लॉक सूर्या यमंग हाय बोला है हाय सूर्या बिलोंग अमंग आर यू मैरिड बोला हाजी मैं मैरिड हूँ ऑर्गेन क्या बोला क्योंकि बीके मैम इतना कंजूस क्या बोल रहा है कंजूस हो गया कि मुझे अच्छा मोडेरमा के नहीं देता है ओहो ओके दे दिया दे ऑर्गेन जी दे दिया सूर्या यू आर फ्रॉम बोला मैं इंडिया आसाम से हूँ मैं फ्रॉम आसाम है ओमफ्राय जानुआ मानखो ऑर्गेन कर दिया मैंने रिटर्न सपोर्ट करो मेरी कॉपी बोला है
ऑर्गेन आपको सब कर दिया है, जानू गयारी ने रिटर्न करने को बोला है। अगर मैं मुझे मॉडरेटर देता मैं खुद ही ज्वाइन कर देता। हाँ हाँ बोला है, अरे दे दिया ना। ओके ओके जानू मैम बोला है, ओके जानू मैम बोला ऑर्गेन ने। Mana mana ya, dan dari minggu lop अच्छा जोंसारा ओके डॉलर है जी आ गया वन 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 गया जानू 50 डन हाँ जानू जानू जी 50 डन हाँ बोला है जानू 50 डन कर दिया है हाँ लोग जे मसा ये फाला हाँ जेव Ser dongman sonaper itu lah sarana terus itu baru tadi ser dongman sonaper ओमफ्राय जा दा थासारा गैया मांखो जाखांबाय नामा बाजेनो जाथ'वाखै आगै दासो संगासिनो देरहागै जरा स्पाला मांखो आप सुंदर लग रही बोला है अच्छा सुनिया ये कलेंगे रास्पाल ओके ओमफ्राय जी अमनखो जयन करो बोला है ओमफ्राय देरहागैया मा ओंख्रि होनदो थारुनसो आगै ओंख्रिया देरहागै संनायखौ नायनि बाजेन संनायखौ नायनि आरोना मालाबा देखायगोन र' आङो दानसो रोङाखै मालाबा संनायखौ लाइभ देखायगोन दे आङो मैयाबो नायनो बिदोंमोन नामा सुल'खौना मिनिदों आरोना जों माबाया जों सारा दानसा हाग्रा ओंखाम संग्राखौ नायनि ए ओंखाम संग्राखौ माबोरै नायगोन नों होनदों ओमफ्राय बैखैसो संदों आरोना एखे सङाखै नै ओंखाम संग्राया बिदिसो आरोना ओंखाम संग्राया नुबाय र' नुबाय होनदो ओंखाम संग्राया जेबो गैया
ओंखाम संग्रा ओमफ्राय जोंहा मनजया हेल' होनदोंना हेल' मनजय ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनखो आस बना दो मेम फॉर्क आज बना दो मेम फॉर्क बोला है अभी पूजा का दिन है ना तो हम मतलब फॉर्क ये सब नहीं खाती है चिकन फॉर्क और मछली ये सब नहीं खा रही है organ ओमफ्राय जोंहा दानसोरा आगैया मा होनखो मनजय हेल' बोला दानसोरा आगैया कट खालामबाय आरोना अच्छा अच्छा सॉरी फिर तो बोला अरे इसमें सॉरी बोलने का कोई ज़रूरत नहीं है और क्या ओमफ्राय श्रीकांत मा होनखो जोंहा हाय होनदों ना हाय श्रीकांत हम कल खा सकता है मतलब कल खा सकती हूँ हम ओमफ्राय जोंहा देरहा गैया मा होनखो हाय हेल' श्रीकांत हाय कैसे हो देरहा गैया मोजांलै बाजै ओंखाम संग्राया मोजांलै बावसो नामा थारुन लेमनाया मा सिथाबजोबदोहाय सोरनिमोन बे पेन्सिलाबो पेन्सिला सोरनिमोनबा आपका रोजे सिस्टर किधर है ऑर्गेने वाला आपका रोजे सिस्टर किधर है रे मैं तो फ्यूज हो रहा हूँ अच्छा पता नहीं रे रोजी सिस्टर को रोजी सिस्टर कहाँ है पता नहीं मोनिका चैनल आपका रोजे सिस्टर अशोका हेलो ना हेलो अशोक ऑर्गेना मोनिता चैनल रोजे का है क्या मैम बोला है ओ मुझे भी नहीं बता मुझे ऑर्गेन बस मुझे मतलब रोजे चैनल का पता है बट मोनिता चैनल मुझे नहीं बता अच्छा आपने देखा है क्या ऑर्गेन मोनिता चैनल रोजे का देखा गया मन कर मन कर setelah unaw dalay bazay ma badi na isip na setelah unaw dunglay bazay ma badi setelah बायदि ना नाय एसे होनदों ना बाहेरा इदि गैया ओइ गोजौआव सार्टआवसो थांनांगोनलाय देरहागै नायनोबा सिथ्ला नायनो बिदि आरोना सिथ्ला गैया होनदों जारलाया मा होनखो हाय बाजै मा ओंख्रि जानायमोन होनदों ना जोंहा जारलाया मा होनो जाथ'वाखै ओंख्रिया थारुनसो आगै जारलासो बसुमतारी आरोना चन्दना हाय होनबाय आरोना हाय चन्दन ओमफ्राय जोंहा रायथाया मा होनखो
गुमैया न'आव दंना गैया होनदों नों गुमैया न'आव गैया गैरायथाय ओमफ्राय अर्गेना मा होनखो मुझे yesterday को बता लगा कि अच्छा yesterday को बता लगा कि उसके पास 3 चैनल है अच्छा पिटाई मारूंगा रोजे को हाँ बोला आपको कैसे पता चल गया बताओ मुझे तो नहीं पता है उसका 3 चैनल है अपने अच्छा क्या क्या नाम होगा मुझे नहीं पता भाई वो सगाजा खाई न बोला है न देरहागे मानके बिल्डिं सोनामा बाजे न'आ होनदोंना औ बिल्डिंआवसो थायो जोङो देरहागे खोरबिएम आंखो कमेन्टआव खनसे नायहरलाय सोरनि नामलाय बेलाय खोरबि BM सोरमोनलै सरि BM अके कमेन्टआव खनसे नायहरलाय होनदों आरोना सोरमोनलाय बावबाय आं होनदो ओमफ्राय अर्गेना आंखो आपका कमेंट बैक करके देखो अच्छा आपका कमेंट बैक करके देखो मैम पर मैं ही मोनिटा अच्छा मोनिटा के एक न्यूज़ चैनल भी साइट रोजे का है मैंने उसके पता लेकिन नहीं देखा है रोजे को उसको तो मैंने सब किया है बट देखती हूँ मैं उसमें बाद में देखूंगी मैं ऑर्गेन ओके ठीक है बाद में देखूंगी ओमफ्राय जोंहा मुनिस फ्रम बोला है Where are you from बोला from Assam है मैं इंडिया असम से हूँ मोनिस फुजाखौ बहा नायखो मेदाम होनदों आरोना फुजाखौ थालिगाव खनसेल' थांदों ओमफ्राय BM अशोका मांखो खाय सा ना नाय खाय सा ना नाय खायसा ना नाय खायसा ना नाय बोला है खायसा ना नाय खावा नाय खायसेना खावा नायखौ दिसे ना ओमफ्राय जोंहा दानसोरा मा होनगोन दख'ना गानना हो बाजै दे जागोन दे दा मा होनो देरहागै ओके होनदो ओमफ्राय जोंहा प्रान्जला मा होनखो हाय हेल' होनदो ना हाय हेल' प्रान्जल देरहागैया मा होनखो गस्ला गानबा मोजां नुवा सानाव होनदो औ जागोन दे होनदो ओमफ्राय जोंहा बाबेना मा होनखो बाबेना हाय होनदो ना हाय बाबेन देरहाया जोंहा दख'ना गानबासो मोजां नुयो सानाव होनदो आरोना देरहागैया नंगौ नोंनायालाय देरहागै आं खामानि मावदोंमोनहाय इसिं इरि सुला बायदोंमोन आङो
Partai dong nalai mabayau फिसालानि बिस्थिबाराव ड्रायारा ओइ गोजौ खोमाहाय आंनि गद्रेज सायाव नामाथाय बेयाव माबानानै जाल्ला नै गाखोलासो ओमफ्राय जों गुरु अबा आच्छा गुरु फान्था आच्छा हारमन के दारमन बाजै सना माखौ खनायाव थाखुमालायखो होनदों ए थाखुमायाखै दारमेन थाखुमायाखै होनदों वेरी ब्यूटीफुल प्लेस बोला है हाँ मुनिस ओके असमीज वेरी ब्यूटीफुल प्लेस बोला हाँ ओमफ्राय दारमेना मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओंख्रिया माबा थारुनसो आगै जोंनिया ओमफ्राय जाथ'वाखै आरोना ओमफ्राय देरहाया मा होनखो ओंखाम उखैयाखै नामा बाजै ओंखाम उखैबाय आगै दानसै ना राजाया मा होनखो दीदी बोला है हाँ बोलो राजा रानी Organa manka, raja manka manis. मैं थोड़ा बिजी हूँ चिकन बनाना है आपकी खाने मैं चिकन बनाना है आपकी खाना है तो आजा ना बोला है ओके मैं आ रही हूँ ऑर्गन आप पहले बना के रखो ठीक है ओमफ्राय जों बिएमआ मांखो लोक्षि फुजाखौ जानो माखो जोंनि तामुलपुराव नायनो फै सम दंबा गोमोजोबगोन नों नुफेराखैबा होनदों तामुलपुर नुफेराखैथ' आरो आङो लोक्षि फुजा आरो तामुलपुराव अके लोगो नांगौना बिदियाव थांनोबो बिएम होमबासो इन्टारेस्ट नाङो आरोना बोराया सुटि मोनबासो बोराय थाबा थांनो हागौमोन बोरायासो मोनजागोना मोनजायाथाय तामुलपुर बिराद मा होनो नायनो मोजां जाथारो नामा नायनो लगिया गिदिर जाथारो नामाब्रा मा होनो बिएम ओमफ्राय अशोकआ इसको भी चाहिए रे हाउ वाला बोला है ओके इसको मैं फिर कभी बताऊंगी ओके राजा रानी मांगो अशोक मांगो खनक सावधान अच्छा अशोक सावधान बोला है अशोक खनक सावधान बोला है राजा ने
दानसोराङा जामा आंखो जाहैदोलै बाजै होनदों औ र' दोनदोलै होनदों औ ओमफ्राय जोंहा राहाया मा आंखो आब' हाय आब' होनदों हाय आगै राहाया गुड आफ्टारनुन आब' होनबाय गुड आफ्टारनुन आगै ओमफ्राय दे गोदान लोगो जादो दे होनदो गोदान सोरबा दंबा लोगो जानोनो आरोना सोरबा जय मा होनो गोदान लोगो दंबा जयेन जानोनो राहाजोंबो सार्स होना लानो मा जाखो साहा फुदुंना लोंग्रोनोसै र' खनसे दा समनि लोखि फुजा देरसिन लोखि फुजायाव जोंनाव जायो लोखि फुजा आरो गुरखिया फुजा मोननैबो होनदों ए लोखि फुजा आरो गुरखिया फुजा जायो आरोना मोननैबो आदसा तामुलपुराव बेयावनो देरसिन जायो आरोना होमबा फुजाया सोर मारै खालामो आं रोङा होनना सोंदों आरोना माखौ सोंखो आगै आं साहा फुदुंना लोंनि र' सनाफोर
hello bye bye dे सनाफोर मा जाखो होनदों जेबो जायाखै होनदों ओंखाम सा फुंदों सा लोंनिसै ओमफ्राय दोननोसै दे आङो दोननोसै दा सा फुंदोंमोन आं बाय बाय दे कौन है अभी दसे थाथ'बाव होनदों दसे थाथ'बाव टाइमा जाबायना माबाया लाखिनो हाला टाइमिं स्टेनाबो ओमफ्राय साहिला मा जाखो बाजै होनदोंना जेबो जायाखै साहिलागै मा होनखो उलनो जा आरो मा खावसेल' ए बेलाय होनदोंना खावसेल' नुदों आरोना होमबा होनदों फुलखौनो नुजागासिनो आंना दा मानसिफ्रानो लाइकखौ होनो नागिरथारा माथो होनदों अनजालिया हाय आब' होनदोंना हाय आगै अनजालि आइदिखाय मा खालामदों होनदों जेबो खालामाखै आगै अनजालि मोजां सोमदोना हाय गुड आफ्टारनुन बाजै होनबाय आरोना गुड आफ्टारनुन सोमदोन आगै खाथि खासा खालि नायदावहाय फै होनदों आरोना खाथि खासाहाय सोमदों नामा आंखौ इसबार बेखौ नांगोन ना फैदों सोमदों ना मा लोगोखोलै बाजै मा लोंखोलै बाजै होनदों अ साहा लोंदों आं सोमदों आगै मिस्टेक खालि होनदों आरोना मोजां आदसा 19 दे खालि आरोना होनदों बियारा माखौ हाय बाजै होनदों आरोना जोंहा बियारा हाय हाय आगै बियार एसे देखायो सोमदों नामा आंखौ आं दासो खामानिनिफ्राय न'आव फैदों होनदों ए दासो खामानि मावनानै न'आव फैदों आरोना आगै जेबो नङा दे सोमदों आगै रुपसिङा मा खालामदों होनदों जेबो खालामाखै आगै साहा लोंदों रुपसिं What is your name होनदों आरोना my name is बिस्वकबि बसुमतारी होनदों
टाइमा जाबायहाय दोननांसिगोन। माबा मोनसे बुस्थु नागिरना मोनासैहाय आङो।